सारा बुहुम नाङैनो जा कभिड जों सुबुं हाय नेटवर्कनि जोबोद प्रब्लेम जादोंमोन स' बेवहाय नेटवर्कआ एसे प्रब्लेम जादों आं दा माने दुब्लि बारियावसो दंफैयो आरो जोंनि बे साइडजों जोबोर अखा हानो नागिरदों थ' नोंथांमोना नुदों जोमैया जोबोर खोमसि जादों अब्लाबो नोंथांमोनजों जोबोर माने गोसोखांदों नोंथांमोनखौ मानो होनब्ला आंनि थिखानाय बायदि कन्टेन्ट होनो हायाखै आरो नोंथांमोना मिथिखागौ नैबे लकडाउननि समाव जेरावबो ओंखारनो हाया जादों थ' सारा आसामाव दिनै लकडाउना जिबायदि मोनसे स्ट्रिक जाबोदों बेखौ नुयोब्ला थारैनो बाहेरायाव ओंखारनाया गिख्रंथावना स' जियानो जादोला इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोनाबो मोजाङैनो थानांगौ जानांगौ स' भारत सोरकारनि जा लकडाउननि नियम नेमखान्थि बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै मानिनानै सोलिदो लोगोसे गोबाङानो नैबे समाव लाइभ फैदों आंजों थ' बारदै बसुमतारी मा ओंख्रि जाखो सार आं एक्सुवेलि जाथ'वाखै जोंनिया दिनै आं मिन्थिनायाव बावैसो सिगाङाव माने अमा बेदर गोरान दङमोन लोगोसे नारजि बेजों बानायगोन होननानै आं मिथिबोदों आं लाइभ फैनायनि सिगाङाव न'आवनो दङमोन नाथाय नैबे समाव आं दुब्लियावसो दंफैयो लोगोसे बेबायदिनो आइ एम बड' हाय आदा हाय फंबाय मोजाङैनो दङ आंबो आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ थ' थांनाय जा 14 आगष्टआव आं मोनसे भिडिअ' पाब्लिस खालामदोंमोन बेवहाय बर'नि मुंदांखा जा बिथांमोना नैबे आंनि महिलारि वाइड एंगल चेनेलखौ फोथायनानै बिथांमोना गावसिनि जा बैसागुनि गोजोन हामलायनायखौ महिलारि वाइड एंगल चेनेलसिम बावहरदोंमोन थारैनो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो मानो होनब्ला बिथांमोननि गेजेराव आं जेबोआनो नङा मानो होनब्ला बिथांमोना साफा साफा जोबोर टेलेन्टेड बड'फोरनि गेजेराव अब्लाबो आंखौ ट्रास्ट खालामनानै आंनि महिलारि वाइड एंगल चेनेलखौ ट्रास्ट खालामना बिथांमोना आंनो भिडिअ' दैथायहरदोंमोन स' गासै गोबाङानोमोन नाथाय भिडिअ'आ गोबां जानायनि थाखाय गोलाव जानायनि थाखाय आं माखासे क्लिप्सखौ दोनथ'नांगौ जादों स' इयुनाव बिथांमोननि भिडिअ'खौ पाब्लिस खालामनो लाबावदों स' बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे बिथांमोननि बे भिडिअ'आनो दिनै मर देन 78,000 दालागै भिउ जाबाय सानथामनि गेजेराव थ' बिथांमोनसिम रोजा रोजा साबायखर तिलक बर' हाय ब्रादार हाय ब्रादार मोजाङैनो दङ ददेरे स्वर्गियारि हाय आदा हाय मोजाङैनो दङ नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ ना स' लोगोसे आरोबाव मोनसे गोजोनथाव जोंनि बड'लेण्ड बा जोंनि आसामनि खना खनलानिफ्राय जा बिथांमोना आंनिसिम वाट्सापनि गेजेरजों बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनाय बावहरदों बिथांमोननिफ्राय आं दिनै लाइभनि गेजेरजों फिन खेब बिथांमोनखौ आरो गोजोननाय बावहरदों महिना नार्जारि हेल' आदा हाय मोजां ना दे बेनि उनाव गोबाङानो लाइभ फैगासिनो दं एसे माने लाइटनि प्रब्लेम जादों बोथोरा खोमसि जाबोबाय दङ बेनिखायनो मोजां स्क्रिनखौ हमजोबनो हायाखै नबजित बसुमतारी गुड मर्निं जावैसो अके प्रनिता मा खबर दा मोजां आसा खालामो नोंसिनाबो मोजाङैनो दङ थ' नोंथांमोननो आं फोरमायना गोजोननाय मोन्दों भिके बसुमतारी सार आंनि मोनसे खावलायनाय रिप्लाइ हरलाय थिगैनो दङ फंबाय आं माने मबाइलनि स्क्रिनखौ दांनो हायाखै मोजाङै मानो होनबा बेवहाय स्टेन्ड लागायना दोनदों आरो जोबोर बार बारनायनि थाखाय मोजाङै माबानो हायाखै थ' नोंथांखौ रिप्लाइ हरबाय आं लाइभनि जोहै स' वेस्ट बेंगलनिफ्राय आंनो साथाम वेस्ट बेंगलनि बर'फ्रा भिडिअ' दैथायहरदोंमोन बिथांमोनानो फारियै आसा ठाकुर जोबोर समायना हिन्जावसा लोगोसे भाग्यदीप ठाकुर जोबोर समायना सासे बर' सेंग्रा लोगोसे आरोबाव जोबोर मुंदांखा वेस्ट बेंगलनिनो बिपुल नार्जिनारि बिथाङाबो आंनो माने बैसागोनि गोजोननाय हामलायनाय बावहरदों लोगोसे नोंथांमोननिसिमबो बावहरदों लोगोसे बिथाङा जोबोर सासे वेस्ट बेंगलनि राफोद मेथाइ खनगिरि खुगा मेथाइ थ' बिथाङा नोंथांमोननो दोंसे मेथाइ खननानै दिन्थिखादों स' इयुनाव आङो बिथांमोनखौ लोगो हमनो थाबैनो थांगासिनो दङ लोगोसे वेस्ट बेंगलनि गासै बर'फोर साफ्रोमबो आंनि साबस्क्राइबार दङ बिथांमोना स' बिथांमोननिसिम मोनसे मेसेज आं थाबैनो नोंथांमोननियाव थांगासिनो दङ लोगोसे नोंथांमोनजों गोबां खोथा सावरायगोन नोंथांमोननि जानाय थानाय कालचार नोंसिनि रावा माबादि रायलायो लोगोसे जोंनि आसामनि जा बर' सुबुं
बिसोरजों जोंनि नोंथांमोननि जानाय थानाय राव हारिमुवा बेसेबां मेच जायो महिलारि वाइड एंगल चेनेलनि गेजेरजों माखासे नोंथांमोननि मिथिफेरै खोथाखौ भिडिअ खालामनानै दिन्थिनो नाजागोन। थ' आं थाबैनो फैगासिनो दङ। लोगोसे प्लेनिंआ बेनोमोन आं दिनैहाय दिनै बैसागोनि जा ब्रैथि सान बेवहाय आं दिनै वेस्ट बेंगलनि बे आसा ठाकुरमोननि बा बिपुल नार्जिनारिमोननि न'आव थागौमोन लोगोसे लाइभ देखायनो नागिरदोंमोन नाथाय उपाय गैया कर'ना भाइरासआ जाबायदि मोनसे गिख्रंथाव महरना लाबोदोंमोन बेनि थाखाय आं दोनथ'नांबाय। लोगोसे गोबां नेपालनि बर' सुबुंफोराबो साबसक्राइबार दङ बिथांमोननिफ्रायबो आं मोजां रेसपन्स मोनगासिनो दङ। गोथैसालि बसुमतारी मा खबर थिगैनो दङ फंबाय। एन वाइ डि इन्टारटेनमेन्ट आदा नों मा गिम्बोल सरि नों मा गामिनि सरि दे फंबाय माने स्क्रिना एसे डार्क जादों। आङो ना आं बरपेटा जिल्लानि सरुपेटा लकेलिटिनि गेरुवापारानि आङो। थ' अल मिक्स दिस चेनेल मा लिरदोंमोन स्क्रिना एसे डार्क जादों नायफिननांगोन। बैसागु माने बैसागुनि लाइभ होखादों नामा ब्रादार मोजां ब्रादार आं लाइनाव दं। बैसागुनि माने बे खेबावथ' बैसागुखौ बेबायदि रंजानो मोनाखै आरो नैबे बोसोराव एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला गोबाङानो माने बैसागु रंजानायखौ लाइभ लोगोसे माखासे ससियेल मेडिया फेसबुक इन्सटाग्रामफोराव गावबा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो सेयार खालामदों। बे मोनसे मोजांबो मानो होनब्ला दिनै ससियेल मेडियानि गोहोआ जोबोर गोहोगोरा मानो होनबा वर्ल्डआव खना खनलायाव थानाय बर' सुबुंफ्रा नोंथांमोननि पारफरमेन्स नोंथांमोननि टेलेन्टखौ नायनो हायो। बड' बसुमतारी नेक्स्ट भिडिअ'आ मानि जागोन आदा महिलारि नेक्स्ट भिडिअ'आवथ' गोबां प्रजेक्ट दङ आंहा थांनो गोनां नाथाय बे बन्द'नि थाखाय हायाखै आरो आंनि बे इउटुब चेनेला स्पेसियेलि आङो इन्टारभिउ लोगोसे ब्लग बे मोननैखौ आं बांसिन नोजोर बोदों। मानो होनब्ला फंबाय बुंबावगोन सोर आबादारि जोहोलाव ना गुड मर्निं आदा गुड मर्निं फंबाय गोजोननाय थाबाय। दासिम 10 मिनिट 25 22 27 सेकेन्ड जाबाय गासै 27 28 लोगोसे 24 लाइक स' नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय। स' प्रजेक्टनि खोथा बुंदोंमोन गोबां प्रजेक्ट दङ आं दासिम नोंथांमोननो दाख्लै 14आव देखायनाय जाखिनियाव माने जोंनि बर'नि टेलेन्टेड माल्टि टेलेन्टेड लोगोसे गोबां सिंगार लोगोसे एक्टर एक्ट्रिस बेबायदिनो गोबां जोंनि बर'नि गेजेराव दासान्दि माने मेलेमजिबि सुबुं ओंखारबाय बिथांमोननि माखासे भिडिअ'नि कारनै इन्टारभिउनि कारनै आं डायरि लिस्टेड दङ। थ' थाबैनो जेसेबां हायो भिडिअ'खौ आं लाबोनो नाजागोन। बिक्रमजित बर' हाउ आर इउ ब्रादार मोजां फंबाया मोजाङैनो दं जानांगौ आंबो मोजाङैनो दङ। नै जोंनि बे बरपेटायावहाय दा अखा हानो नागिरदों नोंथांमोना जोमैखौ नुगासिनो दङ अब्लाबो आं आंनि थिखानाय बायदि समाव लाइभ फैनो नाजादोंमोन आरो हादों नाथाय नेटवार्कआ एसे उइकनेस अब्लाबो नोंथांमोना जानो हागौ नुगासिनो दङ। गोहोम बर' आदाया मा होनो बे स्क्रिना गोमालांबाय आदाया भिडिअ'खौ मा एपआव इडिट खालामो फंबाय आंनिया मोननै सिस्टेम मा होनो आं जुदि इमारजेन्सि इन केस हमना ला अन स्पटनि भिडिअ' होनांगौब्ला दिनै प्रग्राम फांसन बेनि थाखाय आङो काइन मास्टारजों बानायो लोगोसे जुदि प्रफेसनेलि आंहा सम थायोब्ला आङो मोननै सफ्टवेर इउस खालामो लेपटपाव बेनो जाहैबाय एडबि प्रिमियार प्र' लोगोसे जोंनिया एकदमबारे सिम्पोल फिल्मरा होननाय दङ बेजों आं बानायो नोंथांमोना बानायनो हागोन। बाथौ बिंसार खुलुमबाय आदा जोंनि चेनेलनि सायाव मा बुंनो सानो बाथौ बिंसार फंबाय जानो हागौ आं दिनेशखौ सिनायो स' मोजां नोंथांमोननि चेनेलाबो जिबायदि नोंथांमोना जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै जेखिनि कनसियास माइन्ड इउस खालामगासिनो दङ बा बुहुमनि दाब दाब जायगायाव नोंथांमोना थांनानै बाथौ धोरोमखौ फोसावनो नाजादों दिन्थिदोंथ' थारैनो गोजोनथाव। आंबो बाथौ धोरोमारि सासे सुबुं लोगोसे नोंथांमोना दिनै नेपाल बा वेस्ट बेंगलनि बर'फोरनि गेजेरावबो जा जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बेखौ फोरोंथाय होगासिनो दं बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव। टुलु बर' मा लिरखो बे हेपि बैसागु ब्र' जत्सना दैमारि हेल' ब्रादार खबरा मोजां ना मोजाङैनो दङ दे दासान्दि मोजां नाथाय दुखुनि बाथ्रा बैसागुआव जाबायदि रंजानांगौमोन बेखौ खालामनो हानाय नंला। फुला बसुमतारी हेल' आदा थिगैनो दङ फंबाय जानो हागौ नोंथाङाबो मोजाङैनो दङ। लोगोसे आरोबाव फैबावदों
अच्छा ठाकुर, हेलो सार, हाय, कैसी हो आप? नोंनियाथ' दा जोंनि बर'खौ मोजाङै रायलायनो हानाय नङाबो जानो हागौ। आं जोबोद स्पिड रायलायो। लोगोसे नोंनि मोनसे भिडिअ'खौ मैया नायदोंमोन, बे नोंथांमोननि न'निफ्राय हरनाय। थ' बेखौ बुजिनायाव एसे कन्ट्रभारसि, माने नोंसिना सर्ट टाइपै माने बेंगलि बायदि रायलायनाय बायदि मोनदों आङो। थ' जोंनियाव बेबायदि राव रायलायनायखौ जोंनियाव बोरदोन होनना बुङो। एक्सुवेलि जोंनाव बर'आव गोबांथा माने राव रायलायनाय सुबुंफोर दङ, जेरैहाय क'क्राझारनि दङ, जोंनि बरपेटानि थायो, सानजाहाथिं थायो। थ' नोंथांमोननि वेस्ट बेंगलखौ जानो हागौ आं बोरदोन बायदि मोनदों। थ' थाबैनो थांगासिनो दङ। रोदोम सार बसुमतारी, हाउ आर इउ ब्रादार? आइ हियार्ड थ्रि मामोन बे? औ सरि बारलांबाय, जियानो नंला। हाय, आबांचा लाइभ, बैसागु लाइभ नाव गाहामै थाबाय। नेक्स्ट प्रजेक्ट अबंसा, ओइ फंबाय थिगैनो दङ दे। एन वाइ डि इन्टारटेनमेन्ट, आदा रिनि ब्रह्मआ मा होनदों बे? रिनि ब्रह्मआ मा बे माबा बुंनो नामा नोंथाङा? बेयोथ' नैबे साननैसोआव फेसबुकाव जोबोर भाइरेल जादों। आंबो मैया नुदों। बिथाङा गिबियावनो एसमिसनि बिहु मोसानानै दिन्थिदोंमोन, नाथाय फुंनि आं फेसबुकाव नुफिनदों बिथांमोना सानै हिनजावसाया बे बागुरुम्बा मेथाइखौ रोजाबफिनदों नामा। थ' जियानो जादोला, गोरोन्थिया जायो। मानो होनब्ला जों बर' सुबुं, गिबियावनो गावबा गावनि हारिमुखौ दिन्थिग्रोनायासो माने फार्स्ट होनना आं सानो, बेनि उनावसो गुबुनखौ। स' जियानो जादोला, निमाहा होनो सानबाय नोंथांमोना जिहेतुके नोंथांमोननि आब्रुथिखौ लाखिनानै बर' हारिमुखौ दिन्थिफुंनायनि थाखाय। ओमफ्राय आरो स्क्रिनाव एसे प्रब्लेम जादों, खोमसि जादों, मोजां नुहुराखै। बेखायनो आं गासैनिखौ रिप्लाइ होनो हायाखै। थ' दे फैबाय था। दिनै आं सानसे 1 घन्टा नोंथांमोनजों लाइभ थानो नाजादों। नेटवार्कआ माबायदि खालामो बेनि सायाव बुंनो हाला। आरो सोरबा फैबावदों, लोब्रा करनार्स ना? हाय आदा, हाय फंबाय, मोजां ना दासान्दै? स' आं वेस्ट बेंगलनि खोथा बुंदोंमोन। स' आसा ठाकुरा आंजों लाइभ फैदोंमोन, लोगोसे आरोबाव दंबावो भाग्यदीप ठाकुर। थ' नोंथांमोना गोबाङानो जों बर' होननाय वेस्ट बेंगलनिफ्राय पाब्लिस जानाय मोनसे पेज दङ, बेवहाय बेनि एडमिना भाग्यदीप ठाकुर, बिथाङा आंजों कन्टेक्टआव दङ। बिथांमोना आंजों मोजाङैनो सावरायहरो सम सम। माइनावस्रि बसुमतारी, अखा हासिगोन सार। अखा हासिगोन, अब्लाबो लाइभआव थाथ'नि। दा बांद्राय जायोबा लाइभखौ दोन्थ'नाय जासिगोन हा। सुकुल बर', मा खबर आदा? बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। गोजोन्थों फंबाय नोंथांनिसिमबो, लोगोसे नोंथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानिफ्राय आंनि फारसेनिफ्राय महिलारि वाइड एंगल चेनेलनि जानानै हामलायनाय बावहरबाय। जाफुं ब्रह्म, आदाया अबेनि? आङो बरपेटा जिल्लानि गेरुवापारा सरुपेटानि। रिनि खाख्लारि, हाय आदा, माबोरै? थिगैनो दङ। जाफुं ब्रह्म, आदाया अबेनि? हाय महिलारि नोंथां, सोरमोन बे? हांगामा बर', हाय महिलारि नोंथां, हाय नोंथां, गोजोननाय थाबाय लाइभआव फैनायनि थाखाय। बोथोरा एसे प्रब्लेम होबाय दङ, लोगोसे गोबां जायगायाव इलेक्ट्रिसिटिनि प्रब्लेम जानायनि थाखाय गोबाङानो लाइभ फैनो हायाखै जानांगौ। दासिम 16 मिनिट 40 सेकेन्ड जालांबाय। ओमफ्राय आरो फैदो दाइमु राजा बर', हाय आदा, मा खबर? दङ फंबाय, मोजाङैनो, आसा खालामो नोंथाङाबो मोजाङैनो दङ। स' माखासे खोथा सावरायगोन दिनै। थ' नोंथांमोना हरबाय था। उत्सा नार्जारि, हाय ब्र', हाउ आर इउ? गोजोननाय, मोजाङैनो दङ, आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। स' माखासे खोथा सावरायनो दङ, जेरैहाय जोङो दिनै आं बुङोब्ला दिनै आङो 2015निफ्राय गभमेन्ट जब मावदोंमोन। थ' गभमेन्ट जब मावनायनि उनाव आङो 2019आव आङो गभमेन्ट जबखौ रिजाइन होफिननो गोनां जादों। मानो होनब्ला आंहा गभमेन्ट जबनि सायाव एसेबां सेटिसफाइ गैयामोन। क्वालिफिकेसना दङ आंनो थोजासे, नाथाय आं गभमेन्ट जबखौ रिजाइन होनानै दानिया आङो फुल टाइम सासे बर'नि प्रफेसनेल इउटिउबार जानायनि मोनसे सिमां, लोगोसे नोंथांमोननि नाजानायाव दिनै महिलारि वाइड एंगल चेनेला नियार एबाउट 35,000 क्रस खालामसै। बिरलां औवारि, आलफ्रेड बसुमतारी, हेल' सार, बैसागु दिनैसो मेथाइ रोजाबदो महिलारि वाइड एंगल। सार, उपाय गैया सार, कभिड-19 बिराद प्रब्लेम होबाय। नङाबाथ' नोंथांमोननिसिमबो
लोगो हमनो थांनायनि मोनसे सिमां दङमोन। लोगोसे नोंथाङा भिडिअखौ हरनायनि थाखाय एगेइन थेंक इउ। स' आरोबाव लाइभआव दंबावो सोर दंबावो तरुन बसुमतारी आरो फैबावदों। सरि स्क्रिनाव एसे प्रब्लेम जाबाय दं। प्रफुल्ल बसुमतारी हाइ ब्र' आदा माबा दासान्दि बिटिआरनि थासारिया माबादि? अके लाइभ फैगासिनो दङ। हेपि बैसागु बिसोरां बसुमतारी ना थिगानो दङ। जा बिथांमोना दासिम महिलारि वाइड एंगल चेनेलाव लाइभ दङ रोजा रोजा साबायखर। लोगोसे आंनि खोथा बुंबाय थादोंमोन थ' आं 2019आव गभर्नमेन्ट जबखौ रिजाइन होखांनायनि उनाव आङो माने 2017आवनो इउटुबाव एसे आखाइ होजेनदोंमोन। नाथाय बै समाव इउटुब चेनेलनि बागै गोबां गाइड गैयामोन, नायग्रा गैयामोन, बेनिखायनो बिराद प्रब्लेम। एमआर क'क्राझार बाजैया बोरै दङ? दा मोजाङैनो दङ। नैबे समाव न'आवनो दङ, थिगैनो दङ। बेनिफ्राय आरोबाव सोर दंबोयो? लाइभआ गोबां फैदों, रिप्लाइ होख'नो हायाखै। माने स्क्रिनाव एसे प्रब्लेम जादों, मोजां नुवाखै। सार्ट 30 चिकेननि भिडिअ'आ सरि अल मिक्स द चेनेल बिस्वनाथ डिस्ट्रिक्टआव जोबोर मा होनदों बे अके ब्रादारा थांनो हायि बादि बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट माने बिस्वनाथ डिस्ट्रिक्टआव जोबोर सान्दुं। अके बोथोरा जेरावबो सेम जाया फंबाय। जोंनाव नैबे समाव अखा हागोन। लोगोसे आं फुङावनो मिथिदोंमोन वेस्ट बेंगलनिफ्राय आंनि माने सासे रिलेटिभ्स आसा ठाकुरा बुंहरखादोंमोन आंनो अलरेडि। माने बिथांमोननाव 1 घन्टा सिगाङाव माने बोथोरा प्रब्लेम जानायखौ मिथिग्रोयो। स' आंबो बिराद हांखुरमोन समा माबायदि जालाङो। उषा नार्जारि हेपि बैसागु ब्र' थेंक इउ। ओमफ्राय दाब्ला महिलारि हाय। थ' 2017आव आं जेला इउटुब चेनेलाव फैजेनो अब्ला नायग्रा गैयामोन। लोगोसे बर' रावनि माखासे इउटुब चेनेलफ्राबो मनिटाइज जायामोन, रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मिथियामोन। सोर फैदो? बिरखां बसुमतारी आरोबाव फैबावदो रोदा बसुमतारी। उनथिं मा बिफां दं आदा? उनथिंजायनिया जानो हागौ जोंनि बे लकेलिटियाव बेखौ जिया दंफां होनो। दा नोंथांमोनावबा मा होनो? जिया दंफां बेयो उनथिं दङ। लोगोसे आं गुवार फैलाव दुब्लि बारियाव दङ। स' नोंथांमोननो जेसेबां हायो लाइभआव आं बैसागोनि जा फिलिंस बेखौ होनो नाजादों। दिबि आर'नाइ सारा ससेल' फरायना दोनबाय आंनिखौ। सरि फंबाय, माने मा होनो जोमैया साग्लोबनायनि थाखाय स्क्रिनखौ मोजां नुवाखै एक्सुवेलि, बेनि थाखाय गाज्रि दामोन। नाजागोन आङो। बेनि उनाव आरो बड' माबेयो गोमालांबाय सरि। राजा खुंगुर स्वर्गियारि हेल' ब्रादार बैसागुनि हामलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय फंबाय नोंथांनिसिमबो। स' बेनि उनाव आङो लासै लासै जेला इउटुबनि सायाव नायबिजिरनो हमो, बेनि उनाव बै समहालागै लासै इउटुबाव गोबां माने बर'नि कन्टेन्ट क्रियेटर फैबाय। थ' मोनसेखौ गोबाङानो सोङो, दिनै आंनि न'खरावबो गोबाङानो सोंदों बा फ्रेन्ड सार्कोला सोङो, नोंथाङा गभर्नमेन्ट जबखौ रिजाइन होनानै इउटुबाव फैनायनि जाहोना मा? जोमसार बसुमतारी आदा आंनि कुइसनखौ मानो गले गले इगनर खालामबाय थाखो? देलाय फंबाय हरफिनलाय मोजाङै। माने स्क्रिना बिराद खोमसि जानायनि खारनै आं नुस'जोबाखै। लोगोसे लाइभआव गोबां फैदों, माने कुइक थांगासिनो दङ। माबाफ्रा आं हमथास्लाबनो हायाखै। अब्लाबो दानेश्वर बसुमतारी बैसागुनि हामलायनाय थाबाय आदासिम। फंबायनिसिमबो हामलायनाय थाबाय। नर्थ इस्ट निउस ब्र' इउटुब मामोन बे ब्र' इउटुबनिफ्राय बेसेबां फैसा खामायखो? स' बुंनो थाङोब्ला नर्थ इस्टनि निउसआ सोंहरनाय कुइसना बेनो, फैसाया खामायदों, खामायाखै नङा। नाथाय एसे साबस्क्राइबार नांबावगौ। मथा मथि हमनानै ला 1 लाख साबस्क्राइबार जुदि जाहैयोब्ला बै समनिफ्राय नोंथाङा सासे मा होनगोन बेखौ, हमनानै ला गभर्नमेन्ट अफ आसामनि दा हमना ला फार्स्ट रेंकथ' नङा, सेकेन्ड थार्ड रेंकहालागैनि जाखिनि दरमा सेलारि जायो, थार्ड रेंकहालागै बेखिनिया आरामसे मोनो। आरो बेवहाय गोजोननाया बेनोदि जोङो इण्डियान गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्ट बा बिटिसि सोरखारनि जाखिनि माने जब ओंखारनायनि नामाव जाबायदि जों माने घुस होनांगौ, बेफोरखौ होआजासे नोंथाङा इण्डियान गभर्नमेन्टनि नङा जासे इन्टारनेसनेलि डलाराव फैसा खामायनो हायो। स' बियो जोबोद
गोजोननाय दङ मानो होनब्ला गुबुन हादोरनिफ्राय आमेरिका बायदि मोनसे हादोरनिफ्राय नोंथाङा डलाराव फैसा खामायनाया थारैनो मोनसे माने गावबा गावनिनो मोनसे साननांगौ खोथा। रोजोन सारा हरबावदों थार्ड वर्ल्ड वार जानो होननाय खोनादों जामारगोन आदा बेनि सायाव आं दासिम मोजाङै इनफरमेसन गैया आरो इनफरमेसन मोनाब्ला बुंनाया एसे उसुबिदा जायो। जुलिना नार्जारि हेपि बैसागु आदा नों बबेनि बबे गामिनि गोजोननाय थाबाय आङो सरपेटानि बरपेटा डिस्ट्रिक्टनि गेरुवापारा गामिनि। कमलसिं बसुमतारी आदा नोंस्रा न'आव सोर सोर दं साबैसे दं सोर सोर दं? आंनि न'खराव आबै दं आइ आबा दं आं दं आंनि बिदा फंबाय थ' जों फेमिलिया एसे जइन्ट फेमिलि आरोना थ' मालाबा आं देखायगोन नोंथांमोननो जोंनि न'आव एक्सुवेलाव सोर सोर दङ मोजाङैनो भिडिअ' मोनसे बानायनानै आं फेमिलिनि सायाव बुंहरगोन। ओमफ्राय आरो सोरबा जुलिना थैबाय नर्थ इस्ट निउसआबो बाय थेंक्स आदा फोरमायनायनि थाखाय थेंक इउ। स' जुदि नोंथांमोना ओरैनो दङ अब्ला मोजां जुदि नोंहा मोनसे टेलेन्ट दङ अब्ला इउटुबाव फैनाया गाहाम मानो होनब्ला दिनै बर'नि गेजेरावबो गोबां इउटुब चेनेलखौ नायग्रा फैबाय आरो नैबे समाव इउटुबखौ मोजाङै चेनेलखौ नायनो रोंनाय सुबुंफ्रा ओंखारबाय स' आरोबाव फैबावदों लाइभआव फुला बसुमतारी जाखांबाय आदा मोना ओंख्रि जाखो जाथ'वाखै दे फंबाय ना जाथ'वाखै बड' बसुमतारी बैसागुनि अमा सिथाराखै नामा आदा आङो मानो फिफटिनाव न'खरैनो सिथारदोंमोन ओमफ्राय खावसेखौ फानदों खावसेखौ जादों एक्सुवेलि आं अमा बेदर जाया अमा बेदर जाया आङो अब्लाबो न'खराव सिथारनाय जादोंमोन लोगोसे बाय बाहागि जादों ओमफ्राय आङो नोंथांमोना सिनायखायो जानांगौ मा होनो मानास सेरफां इउटुब चेनेलनि चन्दन मुसाहारि बेनिफ्राय आरोबाव बड'सा देरहासार इउटुब चेनेलनिफ्राय राकेश रामसियारि बिदिनो फ्रेन्ड सार्कोलफोरखौ साखाथिनिखौ लिंहरनानै मैया बोथिसे जाहोदों लोगोसे बिथांमोननो जौ बिदै माइब्रानिबो होदों स' आं अमा बेदरखौ जाया लोगोसे आं दासान्दिहालागै जौखौ लोंथ'वा गोबाङानो आंखौ बुङो लोगोफ्रा नों ट्राइबेल जानानै मानो लोङा एक्सुवेलि आं लोङाखै गोबाव समनिफ्राय लोंफेराखै नालाय दाबो आं लोंनायानो जायाखै स' इउटुब चेनेलनि बागै बुंदोंमोन जोंहा बर'नि गेजेराव गोबां इउटुब चेनेल दङ दा नाथाय बिथांमोना रुल्स रेगुलेसनखौ मिथिया थि मोनसे कन्टेन्ट गैया बेबायदि जानला मानला भिडिअ पस्ट खालामनानै जोंहा बावैसोनिफ्राय बड' इउटुबार बुङोब्ला फोथायै जानो हमदों बेनि जाहोनखौ बुंगासिनो दङ सोर बे नबदिप नार्जारि आदाया लाइफआव दासो फार्स्ट नामा आदा लाइभआव आं लाइभ भिडिअ फार्स्ट मानो होनब्ला आं सानदोंमोन 30,000 क्रस जाखांनायनि उनावसो फैगोन होननानै आंहा मोनसे साननाय दंमोन मानो होनब्ला एसे ओंखायनो फैयाखैमोन आं ओमफ्राय आरोबाव फैबावदों सोर फैबावखो बिरलां खुंगुर सरगियारि हेल' आदा मा होनखो बे हेल' आदा आं दा बेंगलुरुनिफ्राय नोंनि लाइभखौ नायबाय दं थेंक इउ जानो हागौ नोंथांमोना माबा मोनसे जब बा माबा मोनसे खामानिनि थाखाय बा फरायनो दंहैयो अब्लाबो नोंथांमोना नायनायनि थाखाय गोजोन्थों। सोरां हेल्थ दा बहा दं आदा आं दङ दा बरपेटा जिल्लानि गामिनि दुब्लियाव नोंथांमोना नुखादों उनखिजा अखाफ्रा माबायदि जोमैया माबायदि जागासिनो दङ अल गेम्स पिसि आदाया मा डिस्ट्रिक्टनि आं बरपेटा जिल्लानि बरपेटा आरो बाक्सा मोननैनिबो गेजेराव बर्डार स' बेनिखायनो आं बांसिन बाक्साखौनो बुङो मानो होनब्ला आगानसे गाबानो आंनि माने माबा होननांगोन आरोना बाक्सा स' आं सासे बर' हिसाबै आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि होननानैनो बुङो नाथाय जोनोमा आंना बरपेटायाव लोगोसे आंनि इडुकेसन लाइफआ बांसिनानो आंना बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो जाजोबदों जेरैहाय आंना हायार सेकेन्डारि लेभेला सालबारिनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सालबारियावहाय दा साब डिभिजन नोंथांमोना खोनायो ओमफ्राय आंना ग्रेजुवेसनखौ आं खालामदोंमोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि बर'मा स' बर'मायाव आंहा गोबां बै समाव सिनायनाय दङ जेरैहाय नोंथांमोना खोनायो गुरु पबित्र बेयो जोंनि बोसोरनै सिनियर कामेस्वर बर' बेबो मेथाइ रोजाबगिरि बेबो लोगोसे नोंथांमोना खोनायो बे रिया ब्रह्म मेदामजों खोब नोंथांमोना फिल्माव खोनाबाय थायो नामा मामोन बे आदानि नामा पंकज लाहारि बेबो जोंजों मथा मथि सिनियर आरो रोदा बसुमतारी एगेन फैबावदोंमोन गोमालांबाय रिजु मोसाहारि हाय आदा आंनिखौ मानो नायाखै
अ गोमालांबाय दं एक्सुवेलि दे बुंलाय मामोन बुंहरफिननो हागोन मामोन बुंहरफिन आइ एम फ्रम तामिलनाडु थेंक इउ पि एन पि ब्लग चेनेल आंबो नोंनि चेनेल सिनो ब्र' अके मानिथाय बुंहरलाय दाहाल थुंग्रि हाय आदा हाय फंबाय थ' जा बिथांमोना दासिम लाइभ फैगासिनो दं गोजोननाय मोन्दों लोगोसे बिरखां बसुमतारिया दोंसे मेथाइ रोजाबदो सार अके नाजानि बड' बसुमतारी माबे गान खन्दो आदा बैसागुनि अके आंहा मा होनगोन रोजाबनायनि सायाव हुदा गैया अब्लाबो उनहालागै आं नाजानोसै ना बेनिफ्राय लाइभआव फैगासिनो दङ स' नोंथांमोना माबादो जुदि नोंथांमोना मा मोनसे थि मोनसे कन्टेन्टनि सायाव टेलेन्ट दङब्ला नोंथांमोना इउटुब चेनेलाव फै गोबां रां खामायनो हायो लोगोसे थि मोनसे कन्टेन्टआवसो फैनांगोन आरो रुपल नार्जारि हेल' ब्रादार मा होनदों हेल' ब्रादार जाखांबाय नामा जाखांथ'वाखै दा आं लाइभआव फैगासिनो दङ संगासिनो दङ ओमफ्राय लाइभआव सोर दंबावो बड' बसुमतारी बेबायदिनो गोबां दङ थांजोब्बाय आरोबाव फैगासिनो दङ स' दा बिथांमोना नैबे समहालागै लाइभ फैगासिनो दङ गोजोननाय थाबाय स' दानिया जोंनि बड' इउटुबारफोरनि गेजेराव मोनसे एस'सियेसन दानो होननानै बावैसो सिगां भिडिअ' होखांबाय मास मोनथाम मास मोननै नाथाय जोंहा गावजों गाव मोनसे कानेक्टिभिटि गैया ससियेल मिडिया दङब्लाबो गावबा गावनि कन्टेक्ट नाम्बारफोरखौ शेयार खालामा स' आसा खालामो नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारफोरखौ होनांगौ जोंनि बे अल बड' इउटुबार एस'सियेसननि मुङै मोनसे फेसबुक पेज दङ ग्रुप बेवहायबो नोंथांमोना फैनो हायो दैमालु एपि आदा हिनजाव लागोना लायाखै बा देनजार सोंलु आङो न'खरनि भिडिअ मोनसे होगासिनो दङ बेवहाय गासैखौबो लाइभ नोंथांमोना नुनो मोनगोन दा बुंथ'ला आङो एल के प्रडाक्सन वेर आर इउ फ्रम ब्र' एल के प्रडाक्सन आङो बरपेटा जिल्लानि बावैसो सिगां नोंथांनि मोनसे भिडिअ नायदोंमोन आङो बे मा होनो दानजित ना मामोन बे जोंनि बड'लेण्ड टाइगारनि बिगोमा बेनि सायाव नोंथाङा जाखिनि मोनसे इनफरमेटिभ भिडिअ' बा फोरमायदों बे थारैनो गोजोनथाव मानो होनब्ला जों बड' इउटुबार होननाय लोगो लोगोनो जोंबो एसे मोदोमाव नाङो मानो होनब्ला जों बिराद खस्थ' खालामना कन्टेन्ट खालामो स' नोंथांनि क्रिटिसाइस खालामनाय बा नोंथांनि बेखेवनाया जोबोर मोजां जादों थ' थारैनो हेल्पफुल ओमफ्राय सोर सोर दंबावो जेरिएस नार्जारि आदा खबरा मोजां ना दंथ'यो बे सोरियो सोर ब्रह्म ना मा बे मोजां नुदों आं स्क्रिनाव अके एल के प्रडाक्सन थिगैनो दं ब्र' मोजां जादों थारैनो आरो लोगोसे नोंथांनि चेनेला जोबोर मोजां कन्टेन्ट फैगासिनो दं आं नायो आं सासे इउटुबाव खामानि मावब्लाबो आं गोबांनि इउटुब चेनेलखौ नायनानै माखासे रोङिखौ फल' खालामो लोगोसे उन्दै उन्दै जुनियरफोरनो आङो माखासे गाइडखौ होनो नाजायो थिगानो दं नोंथाङा मोजां खामानि मावदों थ' बिथाङा नैबे समाव मारै दङ मा केस नांखौ ना माखौ बेखौ मोजां इनफरमेसन मोनाखै आसा खालामो थाबैनो बिथाङा जेंनानिफ्राय बारग'नानै आरोबाव मोजां कन्टेन्ट लाबोबावनो हायो स' नोंथांमोनाबो जुदि इउटुब चेनेल बेखेवनो बा बानायनो लुबैदोंब्ला फार्स्ट गियान लाग्रो मोजाङै सर्वेस्वर बसुमतारी हेल' आदा हेपि बैसागु हाय फंबाय मोजां बैसागुनि गोजोननाय थाबाय लोगोसे आं फार्स्ट टाइम लाइभ दै लोगोफोर फंबायमोन आं माने मोजाङै निजेखौ सेटआप खालामनो हायाखै केमेरायाव दासिमबो अब्लाबो नाजागासिनो दङ ओमफ्राय आंना नेक्स्ट प्रजेक्टफोरा इन्टारनेसनेलि जासिगोन आं जुन बा जुलाइआव आं इण्ड'नेसियानि बालियाव थांगासिनो दङ बेवहाय बेनिफ्राय आं नोंथांमोननो गोबां बालिनि माखासे माबाफोरखौ दिन्थिनो नाजागोन आरो बेवहाय पिकनिक स्पट दङ लोगोसे खोनानो मोननायाव बालियाव जा मोनसे हारि बा हारिसा बालिनि ट्राइब सुबुंफोर थायो बेनि गाननाय जोमनायफ्रा बर'जों सेम होननानै बुंनाय जादों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन वार्कार BRHM ना हेपि बैसागु ब्र' हेपि बैसागु ब्र' बेनिफ्राय गोबां लाइभ फैदों दुर्गा गुड SM माइन्ड हेपि बैसागु थिगैनो दङ नेरसोन JR ब्रह्म हेपि बैसागु आदा हेपि बैसागु फंबाय थ' बेनि उनाव आंहा नेपालाव थांनो लागा दंमोन नेपालाव गोबां आंनि साबसक्राइबार दङ लोगोसे नेपालाव आं थार्ड टाइम थांखांबाय बेनिफ्राय आं नेक्स्ट जिथु प्रजेक्टआव थांगोन बेवहाय खोनानो मोनदों नेपाल गभमेन्टनि जा चेन्सास बायदिब्ला अशक नार्जारि माबोरै दं
मानखो मारैबोयो बोरै दङ दे मोजाङैनो दङ एस एम माइदा होबाय थ' आं दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय नेपालाव जोंहा बर' सुबुंफोर दङ एकर्डिं टु नेपाल गभमेन्टनि 2011नि सेन्सास मथै 6700 सामथिं दासिम बर' सुबुंफ्रा बेवहाय दङ बेनि उनाव उन्दै उन्दै गथ'फोर दंबावो जायखौ मोजाङै डाटाया आपडेट जायाखै लकेल मिउजिक बर' हेपि बैसागु आदा थेंक इउ फंबाय नोंथांनिसिमबो स' बेवहाय जोंहा बाद्रापुर बेबायदिनो गोबां बर' गामिफोर दङ रमेश ब्लक खबरा मोजां ना आदा मोजां फंबाय आसा खालामो नोंथाङाबो बैसागु बोथोराव मोजाङैनो दङ स' बेवहाय नेपालाव थांनानै आं बर'नि बेवहाय स्पेसियेलि जोंहा खोनानो मोनदों बा आंबो नुबोदों बेवहाय बाथौ धोरोमनि सुबुंफोर दङ लोगोसे नेपाल गभमेन्टआ बिथांमोनखौ बड' मेडचे होननानै बुङो जाम्बा ब्रह्मना हाय आदा हेपि बैसागु ओमफ्राय बेनि बर' सुबुंफोरनि सायाव आं मोनसे रिसार्च खालामगोन जे बिथांमोननि बाथौ धोरोमा माबादि लोगोसे मा मा बाथौ धोरोमनि अनगायैबो मा मा बर' सुबुंफोर दं बेफोरखौ दिन्थिजोबनो नाजागोन मेबि 7 देसनि मोनसे प्रजेक्ट जागोन बेवहाय नेपालाव लोगोसे थाबैनो वेस्ट बेंगलावबो आं फैगासिनो दङ कनक कुमार ब्रह्म नेपालाव आंबो थांफागोन दे अके थांनो हागोन आं आपडेट खालामगोन स' मोनसे आङो गोदान रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनखौ नोंथांमोना जिखुनु आपडेटखौ फेसबुकाव आं होजोबनो हाया अब्लाबो नोंथांमोना महिलारि वाइड एंगल इन्सटाग्राम एकाउन्टाव बेवहाय महिलारि वाइड एंगल सार्च खालामना आंखौ मोनगोन लोगोसे मुनिन्द्र महिलारि लिरबाबो मोनगोन बे मोननै एकाउन्टाव दङ बेवहाय आं इन्सटाग्रामाव आपडेट होबाय थागोन निजोम इस्लारि हाय आदा हेपि बैसागु जमुना ब्रह्म हेपि बैसागु फंबाय गोजोननाय थाबाय आब'निसिमबो स' ओमफ्राय आरो फैबावदों सानसुमा हाय आदा मा खबर हेपि बैसागु मोजाङैनो दङ नोंथांनिसिमबो हेपि बैसागु सुबुंसा नार्जारि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय एम फ्रम माने दिफु कार्बि आंलं अके थेंक इउ ब्र' थाबैनो थांगासिनो दङ कार्बि आंलंसिमबो समर सिं बर' हेपि बैसागु आदानिसिमबो गोजोननाय थाबाय फंबाय नोंथांनिसिमबो थ' नेपालाव जाबायदि बर' सुबुंफोर दं बेवहाय खोनानो मोनदों मोनसे एल पि स्कुलाव नैबे समाव नेपाल गभमेन्टआबो जोंनि बर' रावनि एल पि स्कुलाव बर' मिडियामखौ सोबाय होनना खोनानो मोनदों थ' बियो थारैनो गोजोनथावना सोरियो दैमैलु नामा बे मोजां सिनायनो हास्लाबाखै आङो स्क्रिना एसे ब्लेक जाबाय दङ हेपि बैसागु ब्र' थेंक इउ ब्र' गोजोननाय थाबाय र' बेनिफ्राय दैमालु गेर ओइ हेपि बैसागु न'आव दङ ना मायाव दङ आइ एम हेपि टु वाट्स इयर फार्स्ट टाइम लाइफ अके आं न'निफ्राय ओंखाराखैलै दैमालु मानो होनबा न'आवनो दङ भिडिअ इडिटिंफोर खालामबाय दङ लोगोसे बहुद खामानि थानायनि गारनानै आं ओंखाराखै एक्सुवेलि दाथ' नोङो बेवहायनो दं खोमा प्रान्जल दैमारि हेपि रंजालि बैसागु आदा थेंक इउ ब्र' हेपि बैसागु एम बि लाइक्स आदाया अबेनि जाखो आङो बरपेटा जिल्लानि सरुपेटा गेरुवापारा गामिनि बरपेटा आरो माने बाक्सानि गेजेराव जोंनिया नेसनेल हाइवेजों 31 नेसनेल हाइवेजों फैयोब्ला भबानिपुरनिफ्राय थोंजों सालबारि थांनाय लामाजोंनो 5 किल'मिटारनि गेजेराव लोगोसे नोंथांमोननो फोरमायनानै बुंहरनाय जायोदि गेरुवापारा गामिखौ गोबाङानो मिथिगौ नोंथांमोना खोनादों कनक लाल स्वर्गियारि बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि बिथाङानि रोजाबगिरिया रुंसारि जाबाय बिथाङा जोंनि आदामोन बे गामिनिनो ओमफ्राय आरो गोबां फैबावदों बिपि ए फिल्म प्रडाक्सन हाय आदा खबरा मोजां ना मोजाङैनो दङ मिथिसार बसुमतारी फार्स्ट टाइम इयर लाइफ आदा अके आं फार्स्ट टाइम आरो फैबावगोन थाबैनो माखासे खोन्था लानानै सावरायनो फैबावगोन मा होनदों दिबि आर'नाइ मा होनदों दिबि आर'नाइया नायफिननि मोजाङै कुइसनखौ मोजां हमनो हायाखै आङो सारा गावनि हारिनि मोनसेबो सं खननायखौ पस्ट होआखै अके आं मेथाइ खननो रोङा एक्सुवेलि ना ओरैनो गुनगुनायनो हायो बाथरुम मिउजिकसो नाथाय प्रफेसनेलि हायाखै आं अब्लाबो नाजागोन औलै आं रांगापारायाव दङ दैमालु फैनो हायाखैना दे थिगैनो दङ हेपि बैसागु सोरां हेल्थ दासान्दि आदाया मा मावगासिनो थायो इम्परटेन्ट कुइसन आङो एक्सुवेलि सेल्फ एमप्लयड बुंनांगोन आं इउटुबखौ प्रफेसनेलि खामानि मावो लोगोसे आंहा बेबायदिनो गोबां प्रजेक्टफोर खामानि मावो आं
जेरैहाय आंहा फिसारि फार्मिंनि खामानि आं मावो, बाय'फ्लक फिस फार्मिं। थ' थाबैनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन गोदान टेकनिकाव ना फिसिनाय। बेबायदिनो लोगोसे आं शेयार मार्केटनि माखासे खामानि मावो। स' लोगो मोनोब्ला आंजों सावरायनो हागोन। हसाइ मसाहारि ना? अके, गोमालांलायबाय। हाइ ब्र', हेपि बैसागु। जिउआव खामानि मावनो साननायफ्रा जाफुंथों। अके, थेंक इउ फंबाय। नोंथांनि बोसोना जाहाथे आंखौ गोजौसिन लांनो हायो। थ' बेनि उनाव प्रदिप कुमार ब्र', दाउ खौवौ गाबदों नामा? दाउ जानो हागौ, आं दुब्लियाव दङ बेनि थाखाय नोंथांमोना खोनादों। स' नैबे समहालागै 38 मिनिट्स 40 सेकेन्ड लाइभआ थांबाय। दासिम 49 आंजों चाट खालामदों। थ' गोजोननाय थाबाय। आरोबाव फैबावदों प्रनय बर', आदाया दा फोथाराव दं नामा? आं फोथारावनो जिरायनानै दङ। जाम्बा ब्रह्म आरोबाव सोंदों, मा सोंदों बे? आं नोंसिनि साबस्क्राइबार दाउ, थेंक इउ। गोजोननाय थाबाय चेनेलखौ साबस्क्राइबार खालामनायनि थाखाय। लोगोसे बेनि गेजेरावनो आं साबस्क्राइबारनि गेजेराव मोनसे खोथाखौ बुंहरनो नागिरदों। आं रेगुलार भिडिअफोरखौ होनो नाजाबोगासिनो दं। लोगोसे गोबाङानो बुंहरो फेसबुकाव आदानि भिडिअखौ नुनो मोनथाराखै। अब्लानिया नोंथांमोना फार्स्टआव महिलारि वाइड एंगल चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांदोंब्लाबो नोंथांमोना नटिफिकेसनाव थांनानै गोदान माने मा होनो, इउटुबा दे टु दे सफ्टवेरफोरखौ एपफोरखौ आपडेट खालामो। बेवहाय नोंथांमोना नटिफिकेसनाव क्लिक खालामनो अलाव बानायब्लासो आंखौ मोनबाय थागोन। अलाव होनाय लोगो नोंथांमोना आंनि कमिउनिटि टेब, स्ट'रि टेब, लाइभ आरो भिडिअसफोरखौ मोननो हागोन। स' नोंथांमोना जुदि बानायाखैब्ला नोंथांमोननि हेन्डसेटआव थांनानै इउटुबखौ खेव, ओमफ्राय आंनि चेनेलखौ क्लिक खालामनानै साबस्क्राइब बटननि जिङाव नटिफिकेसनखौ टिक खालामफिननानै अल खालामना लाब्लानो रेगुलार आपडेट मोनगोन। बिक्रम रामचारि, गुड जब फंबाय, किप इट आप। अके, नाजागोन आदा। बर' हारिया नि जा राव, बेयो दिनै भारतनि संबिजिराव 90थि सिडिउलाव मोनबाय। थ' जोंहा साफ्रोमबो बर' सुबुङानो गावबा गावनि राव हारिमुखौ मुलुगनां खालामनो मोनफा मोनफा स्टेप लानांगौ। बेबायदिनो आं इउटुबनि थ्रुयै बेखौ दिन्थिनो नाजादों, आंनि टेलेन्टखौ। लोगोसे बर' हारिनि गेजेराव गोबां टेलेन्टेड सुबुंफोर दं, जायफोरा प्लेटफर्म मोनाखै गावबा गावनि माने फेमास खालामनो। स' आं नोंथांमोननि सेराव गासैनिसिम फैगासिनो दङ। बेयो सासे बर'नि एक्टर, एक्ट्रिस, रोजाबगिरि, पलिटिसियानानो जा टेलेन्ट दङ, बेफोरखौ आं थाबैनो महिलारि वाइड एंगल चेनेलनि गेजेरजों लाबोनो नाजागोन। बेनो आंनि थांखि। लोगोसे उन्दै उन्दै फंबाय, लोगोसे गोदान इउटुबारफोरखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनो नाजायो। नोंथांमोना इउटुब चेनेल बेखेवनाय लोगो लोगोनो फैसा मोनगोन बा फैसानि थाखाय फैदों, बेखौ लानो नाङा। नङाब्ला गोसोआ थाबनो बायगोन। नुनो मोनदों गोबाङानो गुबुननि रां खामायनाय बा गुबुननि साबस्क्राइबारखौ नुनानैबो इउटुब चेनेल खेवनानै साननैयावनो थैलाङो। आरो रुल्स एन्ड रेगुलेसनखौ फल' खालामैनि थाखाय कपिराइट नांजायो। स' बेफोरखौ मोजाङै रोंग्रोनानै ला। दानेस्वर बसुमतारी, आदाया जोबोद आब्रुथि गोनां। अके, थेंक इउ। नाजागोन नोंथांमोना जुदि आब्रुथि गोनां सानदोंब्ला। गोजोननाय थाबाय। धनन्जय बसुमतारी, मा खबर आदा? मोजाङैनो दङ। आं गोजोनैनो दङ। दासिम न'आवनो दङ, गुबुनाव थाङाखै। थ' नोंथांमोनाबो आसा खालामो बे कभिड-19निफ्राय गावबा गावनि न'खर, गावनि देहाखौ जोथोन ला। लोगोसे साफ्रोमबो सांग्रांथि था। लोगोसे 3 मेनि उनाव जोंनि कभिड-19नि सिटुवेसनखौ नायनानै माबादि आरो मावफारि लाबावो बेखौ नायबावनांगोन। आरोबाव फैबावदों, सोर सोर फैबावदों? अके, फुला बसुमतारी, आदाया आंनिखौ नायथारला माथो। अके फंबाय, सरि, मोजाङै नुजोबाखै। देलाय लिरफिनलाय। 12-12आव हरदोंमोन ना? 12-12 बेसे जाखोथाय? 12-12, अके। हरफिनदो। आरो मा दङ? लोगोसे माबाफोर जुदि थालांदोंब्ला फंबाय, नोंथाङा कमेन्ट्सआव बुंहर, आं रिप्लाइ होनो नाजागोन आं जेसेबां हायो। लोगोसे जा बिथांमोना आंजों माबाफोर सोंलु सोंनो गोनां थायो, नोंथांमोना गावबा गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ हर, आं वाट्सएपनि थ्रुयै हरनो नाजागोन जेसेबां हायो। ओमफ्राय दानिया इउटुबखौ प्रफेसनेलि खामानि मावोब्ला रां खामायनो हायो। आंबो थांनानै दङ। आं गामियाव थानानै मोनथाराब्लाबो आंनि थांना थानायखिनिया, आंनि खरसखिनिया ओंखारो। दिबिआरन सार, डेन्स मोसानायफोरखौ होजायै नामा? मामोन बे? मोजां कुइसन सोंदो फंबाया। मा होनदों? होजायो ना होजाया? सारा गावनि चेनेलाव बर' हारिनिखौ। अके, मा होनो, गोबाङानो मा सानो आं मिथिया, नाथाय आंनि साननाय बायदिब्ला इउटुब चेनेलफोराव होनाया
गावबा गावनि कन्टेन्टनि सायाव फकास होग्रोनांगौ अब्लासो नोंथांखौ साबसक्राइबार बा नायगिरि बिथांमोना मोनसे थि सानना लानो हायो। स' आं गेजेर गेजेर होयो मानो होनब्ला नांगौ बेबायदिबो लोगोसे आङो मोनसे फोरमायनो सानदों फैगौ डिसेम्बरहालागै आं 1 लाख साबसक्राइबारखौ नोंथांमोननि अनसायनायाव कमप्लिट खालामनो नागिरदों। बे कमप्लिट खालामनायनि उनाव आं गुबुन मोनसे चेनेल लाबावगोन प्रफेसनेल चेनेल बेवहाय माल्टि कुवेसन थागोन गुबुन गुबुन हारि हारिसानि बा गुबुन गुबुन रावनिबो बेवहाय ब्लगफोर थागोन सावरायनाय थागोन मानो होनब्ला जोङो गुबुननि टेलेन्टखौबो देखायनांगोन अब्लासो मिथिनाय जागोन। 43.37 मिनिट्स जाबाय लाइभआ 62 जन आंजों दङ दासिमबो थ' आसा खालामो नोंथांमोना नैबे समाव बेसे जाखो 12, 14, 15 सानजौफुनि जानायनि थाखाय रेडि जागासिनो दङ। थ' जोंनियाबो दिनै मा होनो नारजिजों अमा गोरान होननानै आं खोनादों। थ' आं जाया अमा बेदरखौ एक्सुवेलि अब्लाबो खोनानानै गोजोननाय मोनदों मानो होनब्ला अमा बेदर नारजि बेफोर बर'नि गोदोनि ओंख्रि जायखौ जों गारनो हाया। स' बेनि गेजेरावनो आं मोननैसोखौ आं आइडिया होनो नागिरदों इउटुब चेनेला मा कन्टेन्टनि सायाव फैयोब्ला आरोबाव जोंनि बर'नि गेजेराव साबसिन जागोन बेफोरनो जाहैबाय स्पेसियेलि आं बुंगोन हौवासा हिनजावसा नैबे समाव जोंनि गेजेराव नैबे बे समाव र' साहु कुमार ब्रह्म जाखांबाय आं थेंक इउ बसुमतारी हेपि बैसागु थेंक इउ। जोंनि गेजेराव मा इउटुब चेनेलनि कन्टेन्टनि सायाव इउटुब चेनेल खेवनांगौ जेरै जोंनिया एकदमबारे गोथां बिजनेस बा अरायथि बेनो जाहैबाय जोंना बिउटि पार्लारनि सायाव जुदि इउटुब चेनेल खेवनानै रेगुलार भिडिअ आपडेट खालामनो हायोब्ला मोजां मोनसे साबसक्राइबार मोननायनि आसा दङ हौवासा हिनजावसाफ्रा जितु बर' हाइ मा होनदों हितखा आदा ओंख्रिया अके थेंक इउ। आदसा अशक नार्जारि बहा दं आदाया आं दुब्लिबारियाव बरपेटा डिस्ट्रिक्टआव जोंसार मुसाहारि हेल' आदा मा खबर नोंनिया आं मोजाङैनो दङ आसा खालामो नोंथांमोनाबो बा नोंथाङाबो मोजाङैनो दङ। स' आरो बिउटि पार्लारनि कर्स खेवना मानो हायो इउटुब चेनेल बानायनो हायो। बेनि उनाव आरोबाव नोंथांमोना बानायनो हायो सोलोंथाइनि सायाव नांगौ जोंनो एक्सुवेलि सोलोंथाइनि सायाव गैया थ' सोलोंथाइनि सायाव खालामनांगौ। सुबुंसा नार्जारि आदानि थाखाय मा संदों जानांगौ आदा नोंथांमोननि अमा जाया अके मा होनो जोंना लकडाउननि थाखाय जोंना माने एसे गामिब्लाबो टाउन स्टाइल जाहैबाय बेनिखायनो माने गभमेन्टनि रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मानिनानै गोबां जोंनाव फालांगिफ्रा गामियाव हाबो बेनि थाखाय आं स्पेसियेलि मैया ना लाखिदों 1 केजि बेखौनो एवफ्रामनानै न'आव दोनखानाय जादों। स' बेखौनो आं मानै जागासिनो दङ। सोर जाखो बे मा होनो दैहुं बसुमतारी आदा माबाफोर मावो नामा एनि जबफोर फंबाय आङो 2015आव गभमेन्ट जब मावोमोन स्टेट गभमेन्टनि आन्दाराव नाथाय आं 2019आव जबखौ रिजाइन होदों मानो होनब्ला आं गुबुननि सिङाव थानानै मोजां मोना माने मा होनो बसगिरि हमना ला नोङो साख्रि मावोबा माने हायोब्ला मोजां गेदेर जबखौ मावखानांगौ मोजां रेंकआव नङाब्ला उन्दैब्ला आंनि बायदिब्ला बिराद खस्थ' होयो। जों दा जुनियर एसिसटेन्ट रेंकआव दङमोन बेनिफ्राय जोबोर खस्थ' मोनोमोन आरो स्टेट गभमेन्टनि साख्रिखौ मिथिखागौ जोबोर लेथ्रा मानो होनब्ला आं जा अफिसाव खामानि मावो बेवहाय बर' स्टाफआनो गैयामोन आंना डिपार्टमेन्टआ माबामोन र' सुबुंसा ओमफ्राय आं गारबाय ओमफ्राय गारनानै दा आं प्रफेसनेलि इउटुबनि खामानि मावो लोगोसे आंहा सिजनेलि मा दङ बिजनेस बेनो जाहैबाय आं बाय'फ्लक फिस फार्मिं नोंथांमोना खोनाखादों आरो जाय खोनायाखै इउटुबाव सार्च खालामना ला बाय'फ्लक फिस फार्मिं बेनि थ्रयैबो आं रां आरजियो लोगोसे प्रफेसनेलि बेखौ आं फैगौ बोसोरनिफ्राय मोजाङै मावजोबनांगोन मानो होनब्ला बे बोसोराव लादोंमोन नाथाय नै लकडाउना जाना गारबाय मानो होनब्ला एप्रिलनि जोबथिखिनजानो नानि फिसा हेगारनांगौ जायो। स' नोंथांमोना बाय'फ्लक फिस फार्मिं खालामनाबो गोबां रां खालामनो हायो लोगोसे आरोबाव आंहा प्लेनिं दङ अमा फार्मिं खालामनायनि साइन्टिफिकेलि नाथाय अमा फार्मिंखौ खालामोब्लाबो साइन्टिफिकेलिसो खालामनांगौ जा बिथांमोना गुवाहाटिफ्राव रानियाव थांनानै नोंथांमोना बे पिगारिनि सायाव मोजां कर्स लानो हायो आरो खोनानायाव ST सुबुंफोरनि थाखाय फ्रि अफ कस्ट होनाय जायो नोंथांमोना वेबसाइटआव थांनानै नागिरनो हागोन। लोगोसे बेबायदिनो आं सानो नैबे समाव ग्रेजुवेसन खालामखाङाबा नोंथांमोननि मास्टार डिग्रि जाबा जाखिनिया फरायनाय जायो र' बसुमतारी आदाया मोसायाखै नामा मोसायाखै माने जोंनाव मा होनो पुलिस स्टेसन बा पुलिस आउटपस्टआ साखाथिथार
300 मिटारबो जाया जोंनिफ्राय। स' दावराव खोनाब्लानो पुलिस फैयो। गामियाव बिराद पुलिस हाबदों, सोरबा सोरबा दामजागासिनो, ओंखायनो माने हायाखै। ओमफ्राय ओरैनो माबाफ्राव वाट्सापफ्राव फेसबुकफ्राव गोजोननाय बावहरदों। बेनिखायनो आं एक्सुवेलि दिनै लाइभ फैनाय जादों। जाहोना बेनो, मोनसे प्लेटफर्मावनो नोंथांमोनखौ लोगो मोननो हानायनि। लोगोसे मा होनो, पुलिसफोरा हाबबाय थानायनि थाखाय आं प्रब्लेम मोननानै ओंखाराखै। बिरदाव बसुमतारी, हेल' ब्र' हाय, गोजोननाय थाबाय जा बिथांमोना लाइभआव फैगासिनो। ओमफ्राय दा अमाफोरनि खामानि मावनो हायो। सेल्फ एमप्लयआव मोजां, मानो होनब्ला अबे इयर बस होननाय मोनसे खोथा दङ। जुदि नों नोंथांनि बस जायोब्ला टाइमा नोंथांनि मुथियाव, समखौ नोंथाङा खाना लानो हागोन। नाथाय गभर्नमेन्ट जबाव मा जायो, ओरैबायदिबो आं डिउटि मावनो मोनदों बे NRC नि समाव। हरनि 2टा 3टासिम आं डिउटि मावनो गोनां जायोमोन। बिराद प्रेसार होयोमोन। बर' सुबुंमोन आरो जोंनि बर' सुबुंफोरा मोनसे मोजां लैखोन दङ, आखु दङ, जे जोङो जा खामानिखौ मावो गोसो गोरबोजों मावो, गोसो होनानै मावो। बेनिखायनो आंखौ बिराद प्रेसार होयोमोन आरो आं गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौबो मावस'ना होयोमोन। गोबां दिनै माने अफिसफ्राव एजेड पार्सनफ्रा, सिनियर एसिसटेन्ट दङब्लाबो, बर'बाबु दङब्लाबो, बिथांमोना मास्ट बि कम्पिउटारखौ रोंथारा आरो जाखिनिखौ रोंगौ बेखिनिखौल' खामानि मावो। बे वार्डसआव, एक्सेलाव बिदिनो एप्लिकेसन लिरनायखौ रोंगौ, नाथाय टेकनिकेलि जाफोर नेटवार्कनि प्रब्लेम बेफोरखौ हायामोन सल्भ खालामनो। बेखायनो आं माने आंनि बाहेरैबो गुबुननिखौ खामानि मावनो गोनां जायोमोन। थ' बेनिखायनो आं अलरेडि गारबाय आरो लाइफआव आं जब मावला। गोहोम मा सोरां ना मा बेयो, मोजां सिनायाखै। हेपि बैसागु आदा, आदैना अके, थेंक इउ। आनन्द बसुमतारी, हाय आदा हाय। बिरदाव बसुमतारी, ओंखाम जाबाय नामा ब्र'? जाथ'वाखै। आं 50 मिनिट्स जानोसै लाइभ फैनाया नोंथांमोनजों। स' दानो जाथ'नो सानाखै, एसे लेटै जागोन। मानो होनब्ला न'आव उन्दुनाय आरो जानायनि बाहेरा जेबो खामानि गैयैबायदि जादों नैबे समाव। मानो होनब्ला गोबां खामानिफोर मावनो दंमोन। दिनैनि डेटआव नैबे समाव आं वेस्ट बेंगलाव दङमोन जानांगौ, बोथोरा मोजांब्ला। मानो होनब्ला वेस्ट बेंगलनिफ्राय माने फंबायमोना रिकुवेस्ट खालामहरदोंमोन फैनो थाखाय, आंबो थांगौमोन। लोगोसे माखासे भिडिअफोरखौ देखायगौमोन बैसागोनि, बिथांमोना माबायदि रियेलि थायो। स' भाग्यदीप ठाकुर, बिपुल नार्जारि, नोंथांमोना लाइभ गैया जानांगौ, बैसागो रंजागासिनो नामाथाय ना वेस्ट बेंगलाव अखासो हादों आं मिथिया। लोगोसे आसा ठाकुरखौ आं दसे सिगाङाव नुदोंमोन। स' नोंथांमोननि बर' राव रायज्लायनायखौ एक्सुवेलि एसे नायबावनांगोन। अब्लाबो आं थांनो नाजाथारगोन। लकडाउना जोबनायनि उनावनो आं थांथारगोन। स' लकडाउन जोबनायनि उनावनो थांगोन। ओमफ्राय नैबे समाव आं दुब्लियाव दङ। सानजौफु सम जाबाय, गासैबो मानसिफ्रा ओंखाम सोखाम जानो थांगासिनो दङ। आं थांथ'नो सानाखै। आं दिनै 1 घन्टा लाइभआव सम होगोन होननानै फैखादों। एस बि माइन चेनेल आदा एस बि माइन, अके, थिगैनो दङ। मा कन्टेन्ट होगासिनो फंबाय, मोजाङै हो। दिबि आर'नाइ, क'क्राझाराव अखा हाबाय सार, अके, थेंक इउ। बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय जोंनि न'सिम 86 किल'मिटार मथा मथि जागोन डाइरेक्टलि, आरो इनडाइरेक्टलि फैबा गोबाङानो जागोन। स' आं आधा घन्टासो सम थाबावनो हागोन दे। माने एसे माबा ला आरोना, दिनैनि बोथोरफ्रा माबायदि जाबोनो हमदों। दाख्लैनिफोरनि बारहुंखाफ्रा गिलु बालु, माने सारा आसामावनो सोमावग्लुंजोबदों, गोबांनि खहा खालामदों। लोगोसे नैबे समावबो लकडाउन जाना गोबाङानो बाजार खरस खालामनो हायाखै, थिं बेरा बायनो हायाखै, सिजाना दंगासिनो दङ। स' जा बिथांमोना नैबे लकडाउननि समाव नोंथांमोननि केपासिटि वाइजआव जाय बिथांमोनखौ माने मदद होदों, गोजोननाय थाबाय। लोगोसे PMK फान्डआव आङो आंनि इउटुब चेनेलनि जानानै इसे हानायखिनिखौ आं लिटिल एमाउन्ट हरदों। लोगोसे आंनि फारसेनिफ्राय नाजानाय थागोन, जाहाथे इयुनाव कभिड-19आ जेसेबां हायो थाबैनो जोबस्रांथों। लोगोसे आं गामिनि गोबां सुबुंफोरखौ नैबे समाव सांग्रांथि होगासिनो दङ। आरो जोंनिया गामियाव लकडाउना टटेलि जादोंमोन। जोंसार मुसाहारि, नों दा मा जायगानि मोनलाय आदा? आङो बुंफिनदों, बरपेटा जिल्लानि गेरुवापारा बुङो गामिया, सरुपेटा लकेलिटि। थ' सरुपेटाखौ गोबाङानो मिथिया जानो हागौ। जा बिथांमोना सालबारि, बाक्सा डिस्ट्रिक्टनि सालबारियाव थाङो, जोंनि लामाया बेनो। लोगोसे रेलवे स्टेसना जोंना सरुपेटा, आरो नेसनेल हाइवेनि बास लाखिग्राया बियो भबानिपुरनिफ्राय 5 किल'मिटारनि गेजेराव जायो जोंनिया। ओमफ्राय बेबायदिनो आरोबाव आं फिन खेब बुंफिनदों, जा बिथांमोना
गावबा गावनि सोलोंथाइखौ जोबखांबाय, हौवासा हिनजावसा बिथांमोना बेकार होननानै साख्रि थाख्रि नागिरनानै सम बरबाद खालामनाङा। जा टेलेन्ट दङ बेखौ मावनांगौ दानि समाव। लोगोसे जोंनि जिउआ जोबोर सुंद', 60 बोसोर होननानै बुङो, नाथाय 60 बोसोर जास्लाबा। ओंखायनो सम थानायावनो नोंथांमोना गावबा गावनि थांना थानो हानायखिनिखौ मावनानै लानांगौ। बे गोबां वे दङ मोजां, नाथाय आं मोनसे रिकुवेस्ट खालामगोन, जा खामानिखौ नोंथाङा मावनो थाङो प्रफेसनेलि, एक्सपिरियेन्स थानाया गोनांथि, रोंग्रोनाया गोनांथि, नङाब्ला थुंगेयो माने थाबैनो। बेनिखायनो जा बिथिङाव नोंथाङा खामानि मावगोन बेखौ मोजाङै सोलोंनानै लाग्रो। लोगोसे आं मोननैसो टिप्स होनो नागिरो। दिनै ससियेल मेडिया दिनै इन्टारनेटनि जुगाव नोंथांमोना 1.5 GB 2 GB 3 GB माखासेयानो गोबां गावनि गोनांथि बायदि नेट पेक सोयो। बेखौ ससियेल मिडियायावल', फेसबुक वाट्सापावल' सार्ट खालामनानै इउटुबनि भिडिअ बा माखासे डाउनलडिं खालामनानै ओरैनो बरबाद खालामाजासे जाखिनिखौ हायो नोंथांमोना कन्टेन्ट खालामनो नाजा। लोगोसे आरोबाव दं बेयो जोंहा फेसबुक पेजनि सायावबो आं बुंनो नागिरदों। फेसबुक पेजआबो दिनैनि डेटआव बर'फोरनिया मनेटाइज जाबाय, बेनिफ्रायबो रां खामायनो हायो। स' इउटुब चेनेल गैयाब्लाबो फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोना रां खामायनो हासिगोन। फेसबुक पेजआ मनेटाइज जायो। स' महिलारि वाइड एंगल चेनेलाबो अलरेडि ब्रेन्ड कलाब मेनेजाराव मनेटाइज एप्रुभेल मोनबाय फेसबुक पेजआ। लोगोसे थाबैनो आरोबाव फैगासिनो दङ 10,000 फल'वारा। थ' महिलारि वाइड एंगल फेसबुक पेजखौ जा बिथांमोना फल' खालामाखै फल' खालाम। लोगोसे 10,000 फल'वार जोबनायनि उनावनो महिलारि वाइड एंगल चेनेला आरोबाव फेसबुक पेजनि थ्रुयैबो रां खामायनायनि मोनसे लामाखौ मोनसिगोन। एनि टेकनिकेल कुवेसनफोरखौ नोंथांमोना आंनाव सोंहरनो हायो। फेसबुकआव मुनिन्द्र महिलारि बेवहाय थांनो हायो। लोगोसे नोंथांमोना इउटुब चेनेलनि लिंकनि सिङाव जा कमेन्ट बक्स थायो बेवहाय नोंथांमोना सोंहरनो हायो, आं फिननायखौ हरगोन। स' नैबे समाव लाइभआ गैथ'ला, लाइभ चाट गैया। मानो होनब्ला गासैबो नैबे समाव जानो हागौ ओंखाम जानो थांगासिनो, सोरबा सोरबा माने गामियावनो एसे बैसागोनि माइब्रा बिदैफोर लोंगासिनो जानांगौ। आरो फिन खेब बुंबावो, महिलारि वाइड एंगल चेनेलाव नोंथांमोना जाबायदि आंखौ अनसायनाय होदों, बेबायदि इयुनाव अनसायलांबाय थायोब्ला आङो जोंनि बर' हारिनि अनगायैबो बा आसाम बा इण्डियानि अनगायैबो इन्टारनेसनेल माखासे जायगाफ्राव आं बेरायनो थांहांदों। बेनि भिडिअखौ नोंथांमोना नुगासिनो थागोन। लोगोसे बेखिनियावनो मोनसे आं बुंहरगोन, जा बिथांमोना जोंनि गेजेराव इउटुबारफोर दङ, जायफ्रा इउटुबाव खामानि मावबोबाय दङ, बिथांमोना माबादो थाबैनो इण्डियान पासपर्टफोरखौ बानायनानै ला। गोबां सुजुग फैयो बेबायदिनो जोंनि लोगो लेवाफोरावबो, जा बर'नि इउटुबारफोर दङ बिथांमोनावबो अलरेडि माखासे इन्टारनेसनेल जायगाफोरखौ देखायनायनि बिनि इन्टारनेसनेल जाफोर कान्ट्रिया लिंहरो, वेलकाम खालामो। लोगोसे गावबा गावनि रावाव बे टुरिस्ट प्लेसेस, पिकनिक स्पट बेफोरखौ खालामनानै होनांगौ। थ' आंनियाव दासिम फैयाखै, अब्लाबो फैगोन होनना मिजिंथिदों। लोगोसे मोनसे आरोबाव गोजोनथाव खौरां, बर' हारिनि गेजेरावबो गोबां इउटुब चेनेलफोर, गासैबो इउटुबार नंजोबा, नाथाय इउटुब चेनेल थाब्लानो जे गासैबो इउटुबार जायो बे नङा। आयदा लानानै आयदासो इउटुबार बुङो। जेरै नोंथांमोना हमनानै ला ब्लग भिडिअ खालामो बा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै जायगा देखायो, बेफोरखौसो एक्सुवेलि इउटुबार बुङो। बेनि अनगायै जाफ्रा इनडराव शुट खालामो, एक्सुवेलि बेफोरो गावबा गावनि कन्टेन्टनि सायाव नोजोर बोयो। थ' इउटुबार सासेनि थाखाय गोबां जारला खस्थ'बो दङ। जोङो नोंथांमोननो 10 मिनिट 15 मिनिटनि भिडिअ खालामनो सानसे खस्थ' खालामनो गोनां जायो। 2-3 गुबुनाव थांनानै भिडिअ लानो गोनां जायो। गुबुनजों सोनबोखारि जायो। आरो जोंना बर'फोरनि गेजेराव दासिमबो इउटुब चेनेल बा इउटुबार बा इउटुबाव खामानि मावो होनब्ला फोथाया। मानो होनब्ला जोंनाव ओरैबो दङ, फोथायैनि जाहोनखौ एक्सुवेलि जों गावबा गावनो खालामनाबो लादों। जेरैहाय माबा मोनसे सासे हौवासा हिनजावसानि भाइरेल भिडिअ जायफोरखौ ससियेल मिडियायाव पाब्लिस खालामो, साना हसिया, बेनि थाखायनो जोंखौ फोथाया। एक्सुवेलि बेखौ आं रिकुवेस्ट खालामो, ससियेल मिडियाया बेबायदि पावारफुल जिनिस जायाव सासे सुबुंनि जिउखौ सेकेन्डआवनो बरबाद खालामनो हायो। बेनिखायनो आं मोनसे टिप्स होगोन, खोनासंनानै ला। फ्रियाव मोननाय जिनिसा जोबोर डेन्जारियास। द्याट मिन्स नोंथाङा फ्रियाव मोनबाय थानाय जिनिसा मोनसे समाव बिराद डेन्जारियास जायो। मिथिदोंना आं मा बुंदों? आं बुंनो नागिरदों मा, दिनै नोंथांमोना फेसबुक पेजफोराव बा फेसबुकआव बा जिखुनु ससियेल मिडियायाव नोंथांमोना जिखुनु निजेनि पार्सनेल बुस्थुफोरखौ साना हसिया आपल'ड होयो। नाथाय गोसोआव ला, नोंथांनि जा आपल'ड बानायनाय
जिनिस नोंथांनि जा आपल'ड बानायनाय कन्टेन्ट बा भिडिअ बेफोरो बेकआपनि थाखाय बै कम्पानिनाव मोनसे स्टरेज जायगा थायो जेरै हार्ड डिस्क जों कम्पिउटाराव खोनायो मबाइलाव मेम'रि कार्ड बेबायदि बेकआप थायो। स' नोंथाङा साननो हागौ आं आपल'ड खालामखांनायनि उनाव बेखौ डिलिट खालामबाय, नाथाय नोंथांनि एकाउन्टनिफ्रायसो नोंथांनि भाइरेल जानाय बा गाज्रि सावगारि बा जिखुनु माने मिसबिहेभ भिडिअखौ डिलिट खालामदों, नाथाय बेकआपा कम्पेनिनिफ्राय डिलिट जाया मालाबाबो। स' मालाबा ओरैबायदि जागोन नोंथाङा आमेरिका बा जिखुनु जायगानिफ्राय पाब्लिस खालामजानाय ससियेल मिडियायाव थांनानैबो नोंथाङा नागिरना मोननाय नङा। थ' आसा खालामो बेबायदि जाहाथे जानला मानला कन्टेन्टफोरखौ आपल'ड होआ। आरो एक्सुवेलि आंनि बायदिब्ला सासे इउटुबारा माबायदि भिडिअ खालामनांगौ एभारग्रिन लं लास्टिं, जाहाथे बे भिडिअखौ आं दिनै गैयाब्लाबो आं थैनानै थाङोब्लाबो उननि जेनेरेसना नायो बेबायदि भिडिअखौसो खालामनांगौ। आरो बे भिडिअआसो नोंथांनो इनकाम खालामनो हायो लाइफ टाइम। नाथाय दसेनि थाखाय सोरबा हिन्जावसाखौ लाना खारदों बा सोरबा गाज्रि भिडिअ भाइरेल जादों बेखौनो नोंथांनि चेनेलाव आपल'ड होनानै दान्दिसे समनि थाखाय भाइरेल जानानै लाब गैया, मिथिबायना? मानो होनोब्ला दान्दिसे समनि भाइरेला जेबो ओंथि गैया, मानो होनब्ला नोंथांखौ गाज्रिसो मोनगोन। बेनिखायनो आं सानो बा गोदान इउटुबारफोरखौ आं बुंनो नाजायो, गोबाङानो आंनि सिगाङाव बुंहरो आदा आं भिडिअ आपल'ड होयो मोजां कन्टेन्ट खालामनानै आंनि भिडिअआ भिउ जाया, आंनाव साबसक्राइबारानो फैया। नाथाय गोसोखौ दा बाय, नोंथांनि चेनेलाव सप्तासेयाव मास मोनसेयाव सानसेयाव सासे साबसक्राइबार फैदोंब्लाबो बे नोंथांनि टेलेन्टखौ नायनानै साबसक्राइब खालामदों, बेनिखायनो बेसो नोंनि अरिजिनेल जोरथाय। नाथाय भाइरेल भिडिअ होनानै हरसेनि गेजेराव 1 लाख साबसक्राइबारा नोंथांनि कन्टेन्टखौ नायनानै नङा, बै भिडिअनि सायावसो गोसो होदों। बेनिखायनो बे भिडिअआ माबा मोनसे कारनाव ब्रेक जालाङोब्लानो बे साबसक्राइबारा अट'मेटिकलि गोमालांगोन। स' गोसोआव ला, इउटुब चेनेला जोरथाय जानो नांगौ, लं लास्टिंनि कारेन्ट जानांगौ, लाइफ टाइमनि कारेन्ट जानांगौ, अब्लासो नोंथाङा मिथिजागोन, सिनायजागोन। नङाब्ला फैसानि थाखाय बा सोरखौबा भाइरेल खालामनो थाखाय फैयोब्ला नाथाय जोबोर दिनै डिजिटेल प्लेटफर्मफोरावबो आयेन दंसै। जानला मोनला इउटुब चेनेलावबो जानला मोनला इउटुब भिडिअखौ आपल'ड होजाया। दिनै ससियेल मिडियायाव गोबां नोजोर होगासिनो थायो सिबिआइनि मानसिफ्रा। सनातन मोसाहारि, हाय आदा, आइ एम वेस्ट बेंगल, थेंक इउ ब्र', थांगासिनो दङ थाबैनो। नोंथाङा जुदि लोगो हमनो सानदोंब्ला नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बे भिडिअनि सिङाव हरदो, आं थाबैनो थांगासिनो दं लकडाउन जोबखांबानो। वेस्ट बेंगलनि जेसेबां बर' गामि दं बेरायगोन। जुलिना नार्जारि, आदा आसामाव गुवाहाटीनि अनगायै पासपर्ट अफिसा बबेयाव दङ? इम्परटेन्ट कुइसन, मोजां कुइसन सोंदों नोंथाङा। एक्सुवेलि पासपर्टआ दिनै माने मा होनो जिथु गुवाहाटीयाव जिथु हेड अफिस दङमोन बेवहाय आं 2019आव पार्ट टाइम जब मावदोंमोन। बेयो जाहैबाय रिजनेल पासपर्ट, बेवहायनोमोन। नाथाय थांनाय 2015-16सोनि उनाव नामाथाय बेखौ प्राइभेटाव लांदों टाटा कनसालटेन्सि होननाय मोनसे कम्पेनिया। स' बेफोरो नैबे समाव माने पासपर्ट सेवा केन्द्र जाबाय, गुवाहाटीयाव दङ। दिनै आसामनि अनगायैबो गासै जायगायावनो दङ। लोगोसे खोनानो मोन्दों बा नुदोंबो नोंथांमोना जोंनि इण्डियान पस्टेल सार्भिसनि गेजेराव जाफ्रा माने गिदिर ब्रान्चेसफोराव दिनै पासपर्ट प्रसेसिंआ जायो। मिथिनायाव आं क'क्राझाराव जायो, आंनि लोगो सासेया बावैसो सिगाङाव क'क्राझाराव साबमिट खालामबाय। ओमफ्राय नोंथांमोना गुवाहाटीनि अनगायैबो डिब्रुगड़आव दङ, बेबायदिनो शिलं दङ, बेबायदिनो गासै नर्थ इस्टार्नावनो दंजोबो। आरो मोनसे खोथाखौ खोनासंनानै ला, पासपर्ट खालामनो दालाल हमनायनि गोनांथि गैया। बै समाव गोबां दालाला 10, 20, 30 जेसेहाय थगायना जायोमोन। नाथाय नोंथांमोना नैबे समाव इण्डियान पासपर्ट बुनानै अनलाइनाव माबानो हायो, एप्लाइ खालामनो हायो। बेनि थाखाय आं स्पेसियेलि मोनसे भिडिअ लाबोगासिनो दङ। टेकनिकेल भिडिअ नङा, बेवहाय आं गाइड होगोन। अब्लाबो आं राफ साफखौ बुंनि 1500 10 इयार्सनि थाखाय। देट मिन्स नोंथाङा सासे एडाल्ट 18 to 60 इयार्सहालागै 10 इयार्सनि भेलिड पासपर्टनि थाखाय 1500 अफिसियेलि बा पासपर्टनो जमा होनांगोन। लोगोसे आलादायै नोंथाङा जुदि गभमेन्ट जब मावोब्ला NOC नो अबजेक्सन सार्टिफिकेटब्लानो नोंथांनि डिपार्टमेन्टनि जागोन। आदारवाइस नोंथाङा जुदि सेल्फ एमप्लयड बा ओरैनो दङब्ला पासपर्ट खालामोब्ला 1965, 1971, 1997 आरो कारेन्ट भटार लिस्टफोरखौ नोंथांनि लकेलिटि SPO अफिसनि मोनसे भेरिफिकेसन फाथायो। बे भेरिफिकेसनखौ क्लियार खालामनायनि उनावनो नोंथाङा पासपर्टखौ मोननो हायो। लोगोसे गोदान नेमखान्थि बायदियै पासपर्ट एप्लाइ जाखांनायनि उनाव नोंथाङा गुवाहाटीनि बे शुभम भेल'सिटी हाउस माबायाव दङ, बे वाल फर्ट होनो बेखौ, इन्टारनेसनेल हस्पिटालनि साखाथियाव
हनु बर' पदआव बेवहाय थांनानै नोंथाङा पासपर्टखौ प्रसेसिं खालामखांनायनि 7 दिननि गेजेरावनो लकेलिटि लानानै नोंथाङा मोननो हायो। लोगोसे स्पिड पस्टनि सायाव दिपेन्ड खालामगोन। मा होनदों बे अके थिगानो दङ। जुलिना नार्जारि नोंथाङा मिथिबाय जानो हागौ। थ' 1500आव पासपर्टखौ मोनगोन। लोगोसे उन्दै गथ'फोरनि थाखाय 1000 10 इयार्स भेलिड 10 इयार्सनि उनाव बेखौ रिनिउवेल खालामफिननो हायो सेम प्रसिजार। स' आङो 2009 बानायदोंमोन नामा नै बावैसो सिगां 3-4 मान्थनि सिगां आंना रिनिउवेल जाबाय। ओमफ्राय आं अलरेडि बांलादेश आरो भुटानाव थांनायाव बेखौ इमिग्रेट खालामनाय जादों। स' बै समाव आं ब्लगार नङामोन, नङाब्ला गोबां जायगाखौ देखायगौमोन। गिबि आर'नाइ थेंक इउ। ओमफ्राय अके थिगानो दङ। दोनथ'बाय होनना बुंहरदों जुलिना थेंक इउ आदा फोरमायनानै हरनायनि थाखाय। थ' नोंथाङा जुलिना नार्जारि पासपर्ट खालामनो थाखाय असुबिदा गैया, रावनोबो दालाल हमनो गोनां गैया। 1500 पे खालामनांगोन। बेनिफ्राय जा मोनसे एपइन्टमेन्ट स्लट थायो, एपइन्टमेन्ट डेट। स' नोंथाङा जिबायदि नोंथांनि सुबिदा बायदि मोनसे एपइन्टमेन्ट डेट लानो हायो। बै समनि थिखानाय से नोंथांनिया 10-10 बाजियाव नोंथांना पासपर्टनि टाइम दङब्ला एपइन्टमेन्टब्ला 9:45आव मोनहैनांगोन। 9:45आव मोनहै माने 15 मिनिटसो सिगां नोंथांनि अरिजिनेल डकुमेन्टसफ्रा चेक जायो। आरो डकुमेन्टसखौ आं खेबसे बुंफिननि, आइडि प्रुफनि थाखाय नोंथाङा पेन कार्ड होनो हायो। एड्रेस प्रुफनि थाखाय नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड एप्रुभ जायो इन्डिया। ओमफ्राय बे जे भटार आइडि कार्ड बायदि बेल', बारा डकुमेन्टसनि गोनांथि गैथारा। खिन्थु दालालफ्रा थगायनानै गोबां फैसा जायो। थ' पासपर्ट खालामनाया जाबायदि इजि, दिनैनि डेटआव ड्राइभिं लाइसेन्स खालामनांगौबा बांसिन जड। ड्राइभिं लाइसेन्स खालामनांगौ दिनैनि दिनाव 6000, 7000, 10,000 बरायनांगौ जायो। नाथाय पासपर्टनि थाखाय गासै गिदिंनाय खरस लाबो मेबि 3000सोनि गेजेरावनो नोंहा जायो आरो। थ' पासपर्टखौ खालामना ला। पासपर्टसे इण्डियान गभमेन्टनि जानानै देरसिन आइडेन्टिटि प्रुफ बा एड्रेस प्रुफ डकुमेन्टस गैला आरो। नोंथांमोना बानायनानै ला। 1 घन्टा 4 मिनिट 52 सेकेन्ड जालांबाय लाइभआ। थ' आसा खालामो नोंथांमोना लाइभ भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोन्दों जानो हागौ। गिबि लाइभ नेक्स्टआव आं मोनफा मोनफा कनसेप्टनि सायाव लाइभ फैनो नाजागोन। लोगोसे नोंथांमोना बेबायदिनो अनसायलांबाय था। आं एप्रिल मे जुनसोआव आं 50,000खौ क्रस खालामनाय मोनसे टारगेट खालामदों। बेनि उनाव माखासे मोजां मोजां सुबुंफोरनि इन्टारभिउस भिडिअ'आव नोंथांमोना मिथिनो हागोन। आरो आं नायो सम सम इन्टारभिउ भिडिअ'आ माने भिउ जादों गोबाङानो आरो माखासेना जाया। नाथाय इन्टारभिउ भिडिअ' नायोब्ला मा जायो, सासे गोथैसालि बसुमतारी आरो बेसेबां गोबाव थाबावगोन आदा लाइभआव? मथा मथि एसे थाबावनि माबानाय ओरैनो दंथ'यो नालाय, ओंखामथ' जानो सम जायाखै। नोंथांमोनजों सावरायनि। ओमफ्राय दिनै सावरायबाय। थ' आं पासपर्टनि सायावबो बुंबाय। ओमफ्राय लाइभआ दिनै फार्स्ट टाइम। नेक्स्ट लाइभफ्राव आं माखासे फिसा फिसा टपिकनि सायाव लाइभ फैनो नाजागोन। ओमफ्राय नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामो, भाइरेल जानाय भिडिअखौल' नायनानै इउटुबाव माने फिथाइ मोननो हाया। इन्टारभिउ भिडिअसफोरखौ नायनांगौ। सासे पार्सनेलिटि सुबुंनि इन्टारभिउफोरखौ नायनांगौ। मानो होनब्ला बेयो माबोरै बे पजिसनाव मोनफैनाय, बे मा प्लाटफर्मनिफ्राय फैनाय, बेबादिसो मिथिनो हायो। लोगोसे बैफोर पार्सनेलिटि सुबुंफोरनिफ्राय मोनसे गियान बुथुमनो हायो। दिनै आं इउटुब चेनेलनि थ्रुयै लाथिख'निफ्राय फैनानै दिनै बे पजिसनाव फैदों। स' बेबायदिनो कररपति सासेया सिनायथि गैयाबो जानो हागौ। नाथाय नोंथाङा लाथिख'निफ्राय फैनानै जेसेबां सिनायथि मोनो, बेसो देरसिन सिनायथि। आरो नोंथांखौ जाय मोजां मोनग्रा बेफोरनि गोसोखौ सेफायनो मोना। ओंखायनो जा बिथाङा नोंखौ मोजां मोनो बेखौ जेसेबां हायो थुलुंगा होनांगौ। स' महिलारि वाइड एंगल चेनेलनिफ्रायबो जा बिथांमोना आंखौ अनसायबोदों, बिथांमोनखौ आं जेसेबां हायो थुलुंगा होनाय भिडिअसफोरखौ होबोबाय थानो नाजागोन। लोगोसे थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि देंखोनि रानि सुलेखा आब'निसिम आं अलरेडि सावरायनाय जाखाबाय। लोगोसे दाख्लैबावै आंनो हरदोंमोन बर'नि जोबोर मुंदांखा फट'ग्राफि भिडिअ'ग्राफि खालामग्रा अनसु ब्रह्म, बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथांनियावबो आं इन्टारभिउ भिडिअ'नि थाखाय थांगासिनो दङ। लोगोसे बे फागुननि एक्टर फावखुंगुर बिस्वजित उजिर, बिथाङाबो आंनो भिडिअ' हरदों। बिथांजों आं नुलायाखै, अब्लाबो भिडिअ' हरनायनि थाखाय थेंक इउ। लोगोसे नैबे समाव जोबोर मुंदांखा, गावखौनो फावखुंग्रि महरै राफोद खालामनो हानाय पुजा मसाहारि, बिथाङाबो आंनिसिम भिडिअ' हरदोंमोन। लोगोसे बिनिनो लोगो बिथराय,
ब्रह्म। स' नोंथांनिसिमबो थेंक इउ। स' पुजा मुसाहारिजों आं थाबैनो इन्टारभिउ लानो थांगासिनो दङ। अलरेडि खोथाया जाखाबाय, सिटुवेसना क्लियार जानायनि उनाव आं थांगोन। लोगोसे नोंथांमोनाबो कमेन्ट खालामना बुंहर सोर सोरखौ इन्टारभिउ लानांगौ, आरो जुदि नोंथांमोननि गेजेरावबो कन्टेक्ट नाम्बारफ्रा थायोब्ला हरनांगौ। गरम मोनाखै आदा? गरम मोनाखै नामा सार दुब्लि थानायनि थाखाय? गरम मोनाखै फंबाय, मानो होनब्ला बोथोरा दोमैलु, लोगोसे माने गुसु बार आंनियाव फैगासिनो दं, माने फ्रि अफ एसि मोनगासिनो दं, बेनिखायनो गरम मोनाखै। नोंथांमोननि एरियायावबो सोरबा जुदि फेमास सुबुं दङब्ला कन्टेक्ट नाम्बारफोरखौ हर, आं बिथांजों कन्टेक्ट खालामनानै बिथांनि सुबिदा बायदियै इन्टारभिउफोरखौ लानो हागोन। लोगोसे नोंथांनि माने नायनो लुबैनाय बा नोंथाङा मोजां मोननाय बा नोंथांनि सासे इन्सपिरेसन सुबुंफोरनि नायनो लुगैदोंबा बेनिबो कन्टेक्ट नाम्बार हरनो हायो। लोगोसे गोबां सिमन सापरि धेमाजि लखिमपुरनिफ्राय रिकुवेस्ट फैगासिनो दङ, थ' थाबैनो थांथारगोन। लोगोसे बेवहाय लखिमपुर गगामुगाव जोंनि गामिनिफ्राय बा जोंहानि रिलेटिभसनिफ्राय सुबुंफोर दंहैयो, बिथांमोनखौबो थाबैनो लोगो हमनो नाजागोन। लोगोसे सिमन सापरिनिफ्राय फंबाय सासे दङ, बिथाङा दाख्लै आंनाव माने वाट्सएपाव बुंहरदोंमोन, बिथाङा सिमन सापरिनि आबसु अफिसाव थायो होननाया। थ' फंबाय थाबैनो थांगासिनो दङ नोंथांनिसिमबो। लोगोसे माखासे इन्टारनेसनेल प्लेसेसफोरखौ नोंथांमोननो जिउआव दिन्थिलांनायनि मोनसे मिजिंथिनाय थाबाय। लोगोसे आं भिडिअ'खौ जेसेबां हायो मोजां खालामनो नाजाबोगासिनो दङ। थ' टेकनिकेलिबो माखासे आपडेट खालामनांगौ। बर' मिक्सार बैसागु अमा जानो लेंहराखै नामा आदा? बे फंबाय नोंखौथ' दाख्लै चन्दन राकेसमना रायखांदोंमोन, फंबाया थानायबा मोजां जागौमोन ना, नाथाय दुखुनि बाथ्रा लकडाउना जाना होबाय, नङाब्ला अमा मासे सिथारखादोंमोन। अमानि खावसेखौनो जों जानानै फोजोबनो हागौमोन। स' फैगोन उनाव सम दङ। थ' नोंथाङाबो न'आव मोजाङैनो दङ। स' भिडिअ'फोरखौ मोजां खालामगासिनो दङ, आं नायबाय थायो नोंनिखौबो, कन्टेन्टआ मोजां, आरो लोगोसे साबस्क्राइबाराबो नैबे समाव मोजाङानो जागासिनो दङ। नोंथांनि बर' मिक्सार बर'मानिफ्राय बिथाङा थाबैनो बिथांनि न'सिमबो थांगासिनो दङ, बा आंबो बिथांखौ लिंहरगोन। स' जोंनि गेजेराव, बर'नि गेजेराव गोबां इउटिउबारफोर जोनोम जाबाय। लोगोसे जा बिथांमोना गावबा गावनि टेलेन्ट कन्टेन्ट होनानै 1 लाख साबस्क्राइबारबो क्रस खालामबाय, सोरबा सोरबा जानोबो थांगासिनो दङ। थ' बिथांमोननिसिमबो गोजोननाय बावहरबाय। लोगोसे नोंथांमोना आलफ्रेड बसुमतारी सारनि भिडिअखौ नायो जानो हागौ। बिथाङाबो सासे प्रफेसनेल इउटिउबार्स, लोगोसे स्पेसियेलि बिथाङा ब्लग्सनि कन्टेन्ट खालामो। थेंक इउ फंबाय बर' मिक्सार। ओमफ्राय बिथांनि बागै गोबाङा साननो हागौ बिथाङा सासे डक्टरेट पार्सन, बिथाङा डक्टरेट टाइटेल PhD हल्डार। बिथाङा मारै बेबायदि ब्लग भिडिअ खालामथिंबाय थायो? एक्सुवेलि गावबा गावनि खामानिया, गावबा गाव जा खामानिखौ मोजां मोनो, बियो उन्दै गेदेर गैया। आंनि बायदिब्ला नोंथाङा जिखौ मोजां मोनो बेखौनो मावनांगौ एज ए प्रफेसनेलि। बिकास बसुमतारी मोजांब्ला आदा, मोजां दे फंबाय, बैसागोनि गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो। रुनेल बसुमतारी आदाया अबेनि? आं बुंफिनदों, बरपेटा बाक्सा बर्डारनि गेजेराव सरपेटानि आङो। केर'पारा गामिनि मुङा सरपेटा स्टेसन। ओमफ्राय खामानिया उन्दै गेदेर नङा, खामानिया उन्दै फिसा नङा। जा खामानिखौ मावगोन गोसो होना मावनांगौ, अब्लानो नोंथाङा प्रफेसनेलि जानो हायो। स' 1 hours 11 minutes जाबाय। आं 1:30 hours मिनिटसिम थानोसै, मानो होनब्ला ओंखाम जानोबो सम जासिगोन। स' माखासे डकुमेन्टेसन खालामनायनि सायावबो आं भिडिअसफोरखौ बानायलांबाय थागोन, बेबायदिनो मोनफा मोनफा। नाथाय समनि आंखालनि थाखाय आं माखासे भिडिअफोरखौ होनो हायाखै। आरो आंनि मोनसे थि कन्टेन्टआ ब्लग आरो इन्टारभिउनि सायावसो नालाय, बेनिखायनो आं माने टेकनिकेल भिडिअ खालामनो साना। अब्लाबो बेखौ मोनफा मोनफा डेसक्राइब खालामनानै बुंलांनो नाजागोन। नेटपेकआ जोबसिगोन नामाथाय? मेसेज फैगासिनो दङ। सोर बे? फुंजा बसुमतारी। नोंसा न'खराव सोर सोर दङ? फंबाय थाबैनो नोंथांमोना न'खरनि सोद्रोमाफोरनि मोनसे भिडिअखौ नुनो मोनगोन। सुबुंसा नार्जारि, येस ब्र', आलफ्रेड ब्र' इज आवार बेस्ट बड' इउटुबार। अके, थेंक इउ बिथांखौ सापर्ट खालामनायनि थाखाय। बिथाङा बर' सुबुं, नाथाय इंलिसनि गेजेरजों बिथाङा ब्लग भिडिअखौ खालामो। लोगोसे 2,50,000नि खाथियाव बिथाङा साबस्क्राइबार मोननो हाबाय। लोगोसे बिथाङा बर'नि फार्स्ट सिलभार प्ले बाटन मोननो हानाय सुबुं, जायखौ आं थांनायनि
दै बेखेवनाय जादोंमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नुवाखैब्ला थांना नायनो हागोन। लोगोसे बेबायदिनो बर'नि गेजेराव माखासे सिलभार प्ले बाटोन इलिजिबोल जानो गोनां दङ। लोगोसे 1 लाख साबस्क्राइबार जाबानो जोङो सिलभार प्ले बाटोनखौ मोननो हाया। बेवहाय गोबां क्राइटेरिया थायो। लोगोसे येस अके सुबुंसा नार्जारि येस थिगानो दङ। स' सिलभार प्ले बाटोन मोननो थाखाय सासे इउटुबारा मिथिखायो बेवहाय कमिउनिटि कपिराइट नांनो नाङा, माने कपिराइट स्ट्राइक थानो नाङा। बेनि उनावसो नोंथाङा मोननो हायो। स' सिलभार प्ले बाटोनखौ लाबोनो हानाय माने जोबोर मोनसे रंजाखांनाय गावनि सायावबो लोगोसे हारिनि थाखायबो। मानो होनब्ला बियो आमेरिकानिफ्रायसो क्वालिफाइड जायो। लोगोसे आलफ्रेड सारा अलरेडि बेखौ मोनखांबाय। लोगोसे जोंनि गेजेराव गोबां बेबायदि 50, 60, 70, 80, 90 माने 1 लाख साबस्क्राइबारबो जाहैसिगोन आरो जाबायबो खायसेया। नाथाय बिथांमोननि चेनेलफ्राव जुदि कपिराइट नांदोंब्ला बियो एसे साननो गोनां। मानो होनब्ला 1 लाख साबस्क्राइबार जानायनि उनाव बे चेनेलखौ आरोबाव रिभिउआव दोननाय जायो सिलभार प्ले बाटोननि इलिजिबोलनि थाखाय। स' बेवहाय जुदि जेबो प्रब्लेम मोनाब्लासो बिथांमोना माने सिलभार प्ले बाटोननि थाखाय क्वालिफाइड खालामो। स' गोदै बसुमतारी जोबोर गोजोननाय थाबाय लाइभआव फैनायनि थाखाय। गोथैसालि थिगैनो दङ। सुबुंसा नार्जारि येस थिगैनो दङ। जा बिथांमोना आंजों लाइभआव थाबाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। लोगोसे नोंथांमोना जुदि माबाफोर सोंहरनो दङब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन। आं जेसेबां हायो कुइसनखौ होनो नाजागोन। आरो जा बिथांमोना अके उनथिंजाय नेवलाय ना बे सेसा मासे खारलांबाय उनथिंजाय गोबां गथ'फोर नैबे समाव बैसागुनि समाव होसोगासिनो दङ। बिकास बसुमतारी आदाया प्रफेसनेलि मा खालामो? आं प्रफेसनेलि बुङोब्ला सेल्फ एमप्लयड। आंहा माने मा बुंगोन सरुपेटायाव कम्पिउटार इनस्टिटिउट दङ। बेवहाय 300 फरायसानि सायाव दङ। आंजों लोगोसे सासे थायो बेवहाय। आंनि लोगोआ सफ्टवेरखौ सिखायो। आं हार्डवेरनि स्पेसियेल खालामना फैनाय आरो 5 इयार्स अलरेडि एक्सपिरियेन्स खालामबाय आङो। स' बेवहाय बेबायदिनो सोलिना दङ आरो माखासे खामानि मावो। रुनेल बसुमतारी होसोफा आदा सेसाखौ अके सरि आं दा लाइभआव दङ उथिना खारनो हानाय नङा। जोंनि बेफोर साखाथिजों जोबोर सेसा मोनो माने दुब्लि बारियाव। आरो नैबे समाव बैसागोनि ओरैनो थास्लायस्लाय आरो लकडाउननि थाखाय जेबो खामानि गैयैखाय उन्दै उन्दै गथ'फ्रा नागिरदों जानांगौ। सेसाया गेदेरमोन 1 केजिसो जानांगौ। स' 1 आवार 15 मिनिट्स जागासिनो दङ। बोथोरा गुबुंले जाजोब्बाय। मोनदिया सेसाखौ मोनदिया आंनि साखाथिंनो खारलांदों। सुबुंसा नार्जारि बेकग्राउन्डखौ एसे देखायना होलाय। अके स' आं देखायनि र' अके नै बिसोरो होसोगासिनो दङ बै फंबायमोना दाबो होसोगासिनो दङ। मोनसिगोनदां होसोगासिनो दङ। आं बेकग्राउन्डखौ थायबाय आरो आं लाइभखि मोखांखि सेल्फिखौ फैफिननो नाजादों। अके बे बिदि जानायखौ कर'ना जायोलै आदा अके जानांगौ। आं नाथाय जिब जुनार बुथारनानै मोजां मोना। आं बेबायदि थांफेराबो। नाथाय गुबुनखौ आं बादाबो होनो हाया नालाय। अके मिथु बसुमतारी मासेबो मोनाखै। मोनदोंना मोनाखैथाय आंनि सोरगिदिं बारलांबाय बिसोरो। सुबुंसा नार्जारि थेंक्स आदा थेंक इउ फंबाय। सोर इयो सोरबा सोर लामा माने सोरां लामा द्रुमनि भिडिअ धोरोम ना माबेनि भिडिअ नागाराबो माबा प्रब्लेम जायो नामा? जाया फंबाय। नाथाय गुबुन धोरोमनि सुबुंखौ सोंखारिनो नाङा। नों निजेनि सायाव जाखिनिखौ हागौ बेखौसो होनो नाजा। नाथाय जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे साननाय दङ जे आंनि धोरोमा मोजां गुबुननि धोरोमा बेबायदि मोजां नङा। नाथाय आंनि बायदिब्ला धोरोमा सुबुंखौ अनसायनो हानायासो देरसिन धोरोम बेखौ आं सानो। बेनि अनगायै धोरोमनि जेबो ओंथि गैया होनना आं सानो। नों जुदि सुबुंखौ अनसायनो रोङाब्ला बेयो धोरोम जानो हाया। आरो धोरोमनि
गुबुन गुबुन धोरोम खालामनाया जों सुबुं माहारियासो लिरनानै दोननाय, नाथाय बेबायदि गोजौनिफ्राय गैया। सोरां हेल्थ बुथार दोमलो जाबाय नामालै आदा बोथोरा ना? बोथोरा दोमैलुआनो दंखायो दासिमबो, नाथाय अखाखौसो हागोन ना हाया मिथिला आरो। जन्स बसुमतारी आदाया अबेनि जाखो? अके, आं बरपेटा जिल्लानि बाक्सा बरपेटानि गेजेराव सरुपेटायाव आंनि गामिया। थ' सालबारियाव फैफ्लांदोंब्ला मालाबा भबानिपुरथिं हाबबानो आंनि न'खौ मोनगोन। लोगोसे माब्लाबाफोर जुदि आंनि लकेलिटियाव नोंथांमोना फैयोब्ला नाम्बारखौ हरना दोन, आं लिंहरनाय जागोन। अके, आरो फिन खेब बुंबावदों जोंनि गामिया गेरुवापारा, आरो बेवहायनो गोदोनि समाव रेडिअ' आर्टिस्ट कनकलाल सरगयारि बिथाङा जोनोम जादोंमोन। बिथाङा एभारग्रिन सं जेरै बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि, बोजों जाहारनि दावराया, बेबायदि माखासे मोजां मोजां मेथाइआ जोंनि बे गामिनिफ्रायनो जोनोम मोननाय। स' गोबाङानो बै समनि सुबुंफ्रा मिथिखायो गेरुवापारा बुङोब्ला। आरो अके, सोर कल हरखोथाय? सरि, आं कल लाथ'नो हानाय नङा। जन्स ओमफ्राय आरोबाव दंबावो। कल फैगासिनोमोन, आं कलखौ लाथ'नो हानाय नङा, गाज्रि दामोन। सोरमोनथाय? आननन कल। थ' 1 hours 18 minutes थ' एसे दंबावो। थ' सोरबाफोर माबाफोर सोंहरनो गोनांब्ला हागोन। आरो बेनि अनगायैबो लाइभआव गैयाब्लाबो नोंथांमोना चाट खालामनो हागोन, चाटआव बुंहरनो हागोन, कमेन्टसआव बुंहरनो हागोन। थि मोनसे कन्टेन्टस लानानै आं थाबैनो आरो माखासे भिडिअखौ लाबोगासिनो दङ। बड' बसुमतारी आंनो खाम उखै नामा आदा? आं खाम उखैयाखै नामा? मा लिरदों? आं खाम उखैयाखै नामा? ओंखाम आं एसे लेटै जायो एक्सुवेलि, फुङावबो जायो जोंहा 3 टाइम्स जायो। फुङाव 8टासोआव खेबसे जायो, 8टानि उनाव बेबायदिनो 1टासोआव खेबसे जायो, ओमफ्राय मोनायाव 9टा 10टानि गेजेरावथ' खेबथाम जानाय जायो। बेनिखायनो उखैयाखै एक्सुवेलि, आरो बैसागोनि फिथा सिथा माबा माबि जागासिनो दङ नालाय, ओंखायनो उखैनाय मोनाखै। आरो एसे लेटै जागोन, जिहेतुके नैबे समाव न'आव ओरैनोसो उन्दुगारनानै दङ, खामानि मावनायबो जायाखै। सान्दुं एसे ओंखारबाय बोथोरा, अखा हानाय नंला बायदि मोनदों। स' वान्स एगेन, जा बिथांमोना 14 एप्रिलाव पाब्लिस जानाय भिडिअफोरखौ नायदों बा नायाखै दाबो, नायनानै लादो। बेवहाय गोबां टेलेन्टेड सुबुंफोरनि माने महिलारि वाइल्ड एंगल चेनेलनि थ्रुयै नोंथांमोननो बोर सारस्रि हरनाय बा गोजोननाय हामलायहरदों। बेवहाय फारियै आं बिथांमोननि मुंखौ आरो लाफिनोसै। बर'नि मुंदांखा फेस्लानि राजा फैला बरगयारि दङमोन। लोगोसे बोराइ बाथौनि महिमानि एक्ट्रिस फावखुंग्रि बे करबि बसुमतारी बेबो दङमोन। बेनिफ्राय आरोबाव दङमोन नेरसोन बसुमतारी, करबि बसुमतारीनि फंबाय, बियो जाखांफु सासे एक्टर। बेनि उनाव दङमोन पुजा मोसाहारि, नोंथांमोना सिनायखायो, बियो गोथार फिल्मनि फावखुंग्रि, जोबोर मुंदांखा जाखांफु बेबो। शिबा बसुमतारी, इण्डियानि बिथोराव टप मडेलिस्ट 2019 मोन नामाथाय, ओमफ्राय मिस्टार दैजिं 2018आव मोनबो। बियो गोदानै बर'नि बे फिल्म इन्डास्ट्रि बा बर'नि बे माबायाव ओंखारदों। बे पुजा मोसाहारिजों गोदानै अनसु ब्रह्म भिडिअग्राफि मोन नामाथाय, बे चेनेलाव होदों बावैसो सिगाङाव बैसागु मेथाइ, जोबोर मोजां जादों, नायो नोंथांमोना नाहैयाखैब्ला। बेनि उनाव आरोबाव फारियै दंबावोमोन जुनालि दैमारि, बिरगोस्रि की तलवार होननाय मोनसे हिन्दीनि जा माबा जागासिनो दङ, बेनि एक्ट्रिस। आरो नोंथांमोना जुनालि होनब्ला मिथिखायो, बिथाङाबो आंनो हरदों। बेबायदिनो आरोबाव फारियै दंबावो वेस्ट बेंगलनिफ्राय आच्चा ठाकुर, भाग्यदीप ठाकुर, बिपुल नार्जिनारि, ओमफ्राय जोंनि आरोबाव बर' फिल्मनिफ्राय हरबावदोंमोन जोंहा जेसास केरकाटारि थाहैबाय, पामपुलि दङ, पामपुलियाबो जोबोर मुंदांखा एक्ट्रिसफोरनि मादाव। ओमफ्राय जोंहा साजोन आदा, बेखौ साजोन आदा होनबा मिथियो, नाथाय जोंना बैसोआ सेमानो जागोन, बेनिखायनो आं आदा बुंथ'ला, दस बुङो। दस बुङोब्ला बिथाङा जोबोर मोजां मोनो आंखौ। बड' बसुमतारी आइ लाभ इयर चेनेल, थेंक इउ ब्र', मोजां मोननायनि थाखाय। थ' थि मोनसे कन्टेन्ट्सआव माखासे इम्परटेन्स भिडिअफोरखौ लाबोगोन। आंनि कन्टेन्ट्सआ मोननै बिथिङाव नोजोर बोयो आङो। मोनसेया जाहैबाय ब्लगावबो आङो माखासे इनफरमेटिभ भिडिअ खालामनो नाजायो। ओमफ्राय नोंथांमोना जानो हागौ बर'फोरनि गेजेरावनो इउटुब चेनेलनि गेजेरावनो आं फार्स्ट टाइम बर'नि अलरेडि हिस्ट'रिकेल प्लेसेस थांखांखाबाय। बे जाहैबाय फार्स्ट थांदों आं डिमापुरनि भिडिअखौ आं अलरेडि पाब्लिस खालामखांबाय। बेनि उनाव नैथियाव थांदोंमोन आं बर'निनो आरो जोबोर मुंदांखा खासपुर, बायखोन्दा नोगोर बुङो, तिलसर, बेवहायबो थांबाय। लोगोसे आं डिमा हासावआव रिसेन्टलि थांगोन। थ' आं हिस्ट'रिकेल प्लेसेसफोरखौबो नोजोर बोदों, बेफोरखौ आं दिन्थिनो नाजागोन। स' माखासे जारिमिनारिनि सायावबो आं नोजोर बोगोन।
अरायथा मोसाहारि नामा इयो अरायथा नामाथाय गोमालांबाय दे सरि दे स्पेलिंआ मिस जानो हागौ मानो होनब्ला स्क्रिना बिराद गोसोम जादों नुस'स्लाबा आदाया आवगायनि अके आदा आं एगेन बुंफिनगोन आं बरपेटा जिल्लानि सरपेटानि रेलवे स्टेसना सरपेटा लोगोसे बास स्टेन्डआ जोंना भबानिपुर स' बेबायदिनो आरो फारियै दंबावोमोन जोंहा जेसस केरकाटारि थाबाय बर'नि मुंदांखा मा होनगोन बेखौ मिउजिक डाइरेक्टर लोगोसे मिउजिक कम्पजार बिथाङानो जाबाय गुरु पबित्र आदा नोंथांमोना सिनायखायो बेनि उनाव आरोबाव दंबोयो कामेस्वर बर' बिथाङाबो सासे राफोद मेथाइ खनगिरि बिथांखौ सेकेन्ड गौतम होनना गोबाङानो मिथियो लोगोसे बिथाङा मानास नेसनेल पार्कनि भुयापारा रेन्जनि रेन्जार बिफानाव दङ बिथाङाबो हरदोंमोन लोगोसे ददेरे फेसबुकनि मा होनगोन बे फेसबुकनि मोनसे मेथाइ ओंखारदोंमोन फेसबुकनि रानि नामा बेनिबो एक्ट्रिस हरदों बेनिफ्राय जोंहा थाहैबावबाय अनसु ब्रह्म बिथाङा हरदों बिथाङा जोबोर फेमास नैबे समाव भिडिअ फट'ग्राफि खालामो लोगोसे फागुननि एक्टर बिस्वजित उजिर बिथाङाबो आंनो हरदों एन्टिक बड'ना आइ लाइक इउर भिडिअ लाभ इउ सार थेंक इउ मोजां मोननायनि थाखाय आसा खालामो आं आरो मोजांनिख्रुइ मोजां नोंथांमोननो कन्टेन्ट होलांनो हायो स' जोबथारनायाव जा बिथांमोना आंनो बैसागुनि हामलायनाय बावहरदों बिथांमोननिफ्राय रोजा रोजा साबायखर फिन खेब बावहरो महिलारि वाइड एंगोलनि चेनेल जानानै लोगोसे जा बिथांमोना सासे माने फेमास सुबुंफ्रानो आंखौ फोथायनानै भिडिअ हरदों बिथांमोननिफ्रायबो रोजा रोजा साबायखर बावहरफिनो मानो होनब्ला बिथांमोना जोबोर मुखुब समावब्लाबो जि गावनि समखौ दिहुननानै आंनो भिडिअसफोरखौ फथायदों लोगोसे गोबां भिडिअ दंबावोमोन हरजोबनो हायाखै लावगा बिटि वाइ माने बसुमतारी जागोन नामा गोजोननाय थाबाय सार थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो ओमफ्राय आरोबाव गोबाङानो हरदोंमोन भिडिअ नाथाय होस्लाबजोबनो हायाखै आरो मोनसे खोथा बुंनो बावगारलांदों सिम्पोल बसुमतारी गोरबोनि सनाय होनना बुङो आब'आव हरदोंमोन आंनो एसे लेट जादों भिडिअ हरनायाव अब्लाबो बिथांनिखौ स्पेसियेलि हारसिङै होनाय जादों आरो ना सुबुंसा नार्जारि अके ब्र बाय बाय अके थेंक इउ ओमफ्राय जोंहा गोदोनि आलायारननि एक्टर गोम्बोर बिथांजोंबो आं थाबैनो इन्टारभिउ लानो नाजागोन बिथांखौ आं कन्टेक्टआव मोनथ'वाखै जुदि सोरनियावबा बिथांनि कन्टेक्ट नाम्बार दङब्ला हरजागोन आं बिथांखौ कन्टेक्ट खालामनो नाजागोन लोगोसे दिनै लाइभनि गेजेरजों बेखौनो आं आरोबाव फिन खेब बुंहरो नोंथांमोना महिलारि वाइड एंगोल चेनेलखौ थि मोनसे कन्टेन्टनि थाखाय जा बिथांमोना साबस्क्राइब खालामदों बिथांमोना आरोबाव फिन खेब साबस्क्राइब खालामनानै आरो गुबुननोबो बुं लोगोसे आरो मोनसे रिकुवेस्ट खालामगोन नोंथांमोना इउटुबनि जा एप बेखौ आपडेट खालामना ला आपडेट खालामखांनायनि उनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांना नोंथांमोना नटिफिकेसनाव अलखौ क्लियार खालाम नङाब्ला बेबायदि मोनबाय थानाय नङा गोबाङा आंखौ बुंहरो फेसबुकाव थ' आंखौ फेसबुकाव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनो हागोन नाथाय दुखुनि बाथ्रा 5000 जाबाय नामाथाय अब्लाबो नोंथांमोना आंखौ फल' खालामनो हागोन आरो जा बिथांमोना गोदान बिथांमोना इन्सटाग्रामाव आंखौ महिलारि वाइड एंगोल चार्ज खालामना मोनगोन बेवहाय फल' खालाम बेवहाय आङो आपडेटफोरखौ होबाय थागोन इन्सटाग्रामा मोजांसिन दानि दिनाव बांसिन मुंदांखा सुबुंफ्रा इन्सटाग्रामावनो थायो स' आंखौबो इन्सटाग्रामाव 24/7 मोनगोन बर' गोलाव जाबाय माथो अके आं 1.5 घन्टा फैनो नागिरखादों बर' एन्टारटेनमेन्ट अफिसियेल आदा आं फैफिनबाय अके थेंक इउ थ' अलरेडि 4 मिनिट्सल'सै जोबसिगोन मेसेज रिड मा जाखो बे गोमालांबाय नामा थ' वेस्ट बेंगलनि बर' सुबुंनि जानानै भाग्यदीप ठाकुर आसा ठाकुर आरो बिपुल नार्जारि नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरो थाबैनो नोंथांमोननि गामियाव फैगासिनो आङो थ' नेट पेकआ जोब्बाय नामा माबादो मेसेज फैगासिनो दङ जोबसिगोनदां आंनाव 1.5 जिबिल'सो लाइभआव बिराद माबा जायो बायदि मोनदों भिडिअ फुटेजआसो माबायदि नुजाहैदों मिथिया आं जोंनि नै दासान्दि बेवहाय जिअ'जों खालामगासिनो दङ जिअ'आ जोंनाव मोजां नेटवार्क मोनो बारदै बसुमतारी बाय आदा ओंखाम जाहैदो अके जागोन दे लोगोसे नोंथांमोना जाहाथे नोंथांमोननि न'खरा बा नोंथाङा नैबे समाव दा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि लकडाउननि आयेन बेखौ मानिना सोलिदो लोगोसे जेसेबां जोङो न' सिङाव थागोन ससियेल डिसटेन्सेसखौ मानिगोन बेबायदिनो जों थाबैनो कर'ना भाइरासनिफ्राय मुक्ति जानो हागोन अब्लासो जों गावबा गावनि खामानियाव थांफिननो हागोन मोजां नुदो पिकचारखौ अके मोजां नुदोंब्ला मोजां नेटआ एसे थिगैनो दङ बायदि मोनदों आङो मोजां MBPS मोनगासिनो दङ थ' जोबथारनायाव फिन खेब महिलारि वाइड एंगोल चेनेलनि जानानै
गोदान बोसोर बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ फिन खेब जासिबाय। आसा खालामो नोंथांमोननि न'खरनि साफ्रोमबो सुबुङा नैबे समाव मोजाङैनो दङ। थ' नोंथांमोना जुदि रंजानो गोसो जाथारदोंब्ला 1 मिटार ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै एसे रंजादो। लोगोसे आयेनखौ आखायाव दाला। पुलिसा नैबे समाव स्ट्रिक्टलि माने अर्डार मोनदों। फुंजा बसुमतारी आरो रोजा रोजा मा लिरहरदोंमोनथाय गोमालांबाय। ओमफ्राय ससियेल डिसटेन्सफोरखौ मानि लोगोसे फैनाय बोसोराव गोग्गोमै आरोबाव फिन खेब बैसागोखौ रंजानायनि खाबु मोनगोन जिउआ थांनानै थायोब्ला। बे कभिड-19 डेन्जार, बेनिखायनो नोंजों लोगोसे नोंथांजों नोंथांनि न'खरखौ, नोंथांनि गामिखौ, नोंथांनि नोगोरखौ, नोंथांनि सोहोरखौ, नोंथांनि रायजो, नोंथांनि हादोरखौ जाहाथे खैफोदाव दाखोलै। सोरां हेल्प भेरि गुड आदा, थेंक इउ, गोजोननाय थाबाय। 1 आवार 28 थांबाय। फ्रान्थै नार्जारि नामा बे, मोजां नुवाखै दै। मामोन बे? उनथिंजाय एसे दिन्थिहर आदा। मिथिंगाखौ नायनि, अके मिथिंगा नायनोब्ला आं एक्सुवेलि दुब्लि बारियावसो दङ। उननि केमेराखौ नायनो हागोन। बेखिनियाव दङ आङो। गुवार एरिया, लोगोसे बैफोराव लायहोग्रा माखा ओइनो जिरायनानै दं। आंनि लाइभ साट जाबाय थानायनि कारनै, लाइभ फैबाय थानायनि कारनै बिथांमोना आंखौ एसे माबादों, डिस्टारबेन्स मोनगोन होननानै साइडआव दंथ'यो। दा थांफिनगोन जानो हागौ। आंनि उन्दै उन्दै फंबायमोन बिसोरो दिनै एसे न'आव थानानै प्रब्लेम मोनदों जानांगौ। थ' जोबथारनोसै फिन खेब नोंथांमोनखौ बैसागो बोथोरनि गाहाम हामलायबाय। लोगोसे जा बिथांमोना आंनो बैसागु बरायनायनि भिडिअ हरनो, बिथांमोनसिम रोजा रोजा साबायखर। थाबैनो नोंथांमोनजों गोदान भिडिअ लोगो मोनगोन। लोगोसे नोंथांमोननि हालामाव जुदि सोरबाफोर पार्सनेलिटि गेदेमा सुबुं दङब्ला आंनो कन्टेक्ट नाम्बारखौ हर। आं थाबैनो बिथांमोनजों थांनानै सावरायहैनो नाजागोन। मारै दा खबरा? थिगैनो दङ। लक्ष्मि बसुमतारी बाय बाय आदा, बाय बाय। थ' जोबनायनि लामायाव फिन खेब गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे लाइभआव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। माबाफोर जुदि सोंलु थालांदोंब्ला आंनो कमेन्ट सेक्सनाव बुंहरनो हागोन। थ' जोबथारनायाव आंथ' मा बुङो, बर' हारिनि जै होनना बुङो। बेयो आं बर' हारिनि थाखाय आं थैथां नाजायो। आं सासे सेन्टिमेन्टेलि बर' हारिनि थाखाय। बेनिखायनो जोबथारनायाव बयनिसिमबो जै बर' हारिनि बावबाय। गोजोन्थों, बाय बाय, जोब्बाय।